खुलुमबाय बे समाव आं स्टुडिअ'आवहा दङ बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि आरो लोगो सुजुगिरि राजिब बसुमतारी दिनै जों बे समाव आं लाना फैदों नोंथांमोननो सासे गोख्रों जोंनि BTR ओनसोलनिनो सासे लाइमोन बिथाङा गोबां सेक्सनाव खामानि मावगासिनो दं बड'लेण्ड रिजननि डेभेलपमेन्ट खामानि लोगोसे बिथाङा गोबां माने गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय फार्म खुलिना लादों अमा दाउ बोरमा बेफोरबायदि बिथिङाव बिथाङा खामानि मावदों लोगोसे आरो NGO थानानै गोबां बड'लेण्ड रिजनाव माखासे डेभेलपमेन्ट सेक्टरखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों बिथाङानो जाहैबाय जोंनि उदालगुरि जिल्लानिनो अर्जुन नार्जारी बिथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियावहा गिबियावनो बरायनाय जाबाय खुलुमबाय राजिब आरो टीम बड'लेण्ड आरो रायजो राजा नोंथांमोन फिन आरोबाव नोंथांखौ माने गावनि माबाजोंनो गावनि खुगाजोंनो नोंथांनि सिनायथिखौ फिन खनसे होबावनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आच्छा फिन खेबसेबाव खुलुमबाय आइ आफा रायजो राजा बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि नोंथांमोन आंनि मुङा अर्जुन नार्जारी आङो उदालगुरि टंला थाराइबारि आंनि गामिया दाथ' आं सासे जाखांफुनाय सासे लाइमोनखौनो आं बुंनांगोन आं डेभेलपमेन्टेल सेक्टराव बायदि एजेन्सिजों आं खामानि मावो लोगोसे आथिखालाव जाखांफुनाय आं सासे लाइमोन माने अमानि आबाद आं मावगासिनो दङ लोगोसे आङो बोरमानिबो माखासे माने माबा दङ फिसा प्रजेक्ट दङ दा बेखिनिखौनो सिनायथि हिसाबै आं बेखिनिखौनो आं होनो सानो आरो गावखौनो गाव आं बुंना लानो सानो आं डेभेलपमेन्टेल सेक्टराव प्रेक्टिस खालायबाय थानाय आरो ससियेल आरो पलिटिकेल फिल्डआवबो एसे एनै जोङो स्टाडि खालायनानै जोङो माखासे खामानिखौ जोङो एखमबा जों मावलाङो आं बेखिनिखौनो आं सिनायथि होगोन आरो थेंक इउ बे समाव जों बिथांजों जों गोबां बाथ्रा मिथिनो नाजागोन बिथाङा सासे डेभेलपमेन्टेल खामानियावल' नङा बिथाङा गोबां राजखान्थि बिथिङावबो आगान होबोनाय राजखान्थि बिथिंथिंबो खामानि मावबोनाय बिथाङा सासे ससियेल वार्कार आरो माखासे गोबां माने सेक्टराव सोलोंथाइ बिथिङाव लानानै आबाद बिथिङाव लानानै गोबां सांग्रांथि मेल लायो बिथाङा आरो गावाबो माने बुंनायजोंल' नुवा बिथाङा गावनि आखाइजोंबो गोबां खामानि माने बेफोर डेभेलपमेन्टनि खामानि मावबोदों दा बेखौ लानानै जों बिथांजों गोलाव सम दिनै मोगा मोगि लानो सानदों आरो बिथांनि बे जाखिनि जों आथिखालनि लाइमोननि बाथ्राखौ लानानै जों सावरायनो सानदों बे लाइमोनफोरा जे माब्रैहाय आगान सुरोब्ला मासिम सहैगोन आरो गावनि थांखिया माब्रै जानांगौ बेखौ लानानै जों बिथांजों गुवारै सावरायगोन दा गिबियावनो जों बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन नोंथाङा जे सासे डेभेलपमेन्टेल प्रेक्टिशनार एबा इउथ ससियेल पलिटिक्स एक्टिभ्स हिसाबै बड'लेण्ड रिजननि डेभेलपमेन्ट सेक्टरनि गाहाय चेलेन्जफोरा माबोरै जागोन होननानै नोंथाङा सानो दायो आच्छा थेंक इउ स' माच जाहा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि जोंनि मानगोनां जाहा राजिब फंबाय नोंथांनि दिनैनि बे गोसो गुदुङै नाजानायाव जोङो सानैदो ज' जिरायनो जोङो हादों आच्छा सोंथिया जाहैबाय जे डेभेलपमेन्टेल सेक्टरनि बायदि जों जेंनानि सोमोन्दै जों जुदि रायलायोब्ला जाहा साबजेक्टआ बिराद गुवार आयदाया दा बेखौ जोङो हानायमानि जों बेखौ एसे सुंथाब जों खालायनांगोन दा गिबिथाराव आं फिन खनसे आंनि सिनायथियानो जाहैबाय आं अर्जुन नार्जारी आङो उदालगुरि टंला थाराइबारि गामिनि दा सदै आं बुङोब्ला आं सासे अमानि आबाद मावगिरि सासे बर' सेंग्रा आरो डेभेलपमेन्टेल सेक्टराव 2016 निफ्राय जेब्लानाखि आङो 2016 आव मुम्बाइ TISS निफ्राय MSW फोजोबनानै फैबाय बै समनिफ्रायनो आङो गोलाव सम माने बेलेग डेभेलपमेन्टेल एजेन्सिफोरदो आं गुबुन जायगायाव खामानि मावबाय बा मावबायबो थादों दा बाथ्राया फैबाय जे जोङो फैयै जोङो जुदि नैबे खोथायाव जोङो रायलायोब्ला जे जोंनि बड'लेण्डनि गुबै जेंनाफोरा डेभेलपमेन्टेल सेक्टर होननानै बुङोब्ला बिराद गुवार बियो दा बै आयदाखौ जोङो डेभेलपमेन्ट सेक्टराव बे डेभेलपमेन्टखौ जों जुदि बुंफुरलुखौ जों बोनानै नायोब्ला दा नोंथाङा बेयाव डेभेलपमेन्टेल सेक्टरखौ जोङो जखा सुनो जाहा माखासे पेरामिटार बा जाहा माखासे इन्डिकेटर्स जाहा थायो जेरै जाहा जेनेबा 2030 ग्लबेल एजेन्डा SDG सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल दङ 2030 जेराव माने 193 कान्ट्रिसा लोगो नांनानै 2015 निफ्राय 2030 सिम मोनसे बिसोरो 17टा गलखौ बिथांमोना ग्लबेल कान्ट्रिसाव 193 कान्ट्रिसा एडप्टेड खालायनानै लादो ओमफ्राय दा नैबे SDG 2030 आव जोंनि भारत हादराबो बिराद गिदिर मोनसे सिगनेटरि हादर बियो थिग बेबायदियैनो जोंनि आसामाबो जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि नैबे SDG-खौ जोङो गंफ्रोमबो रायजोआव इमप्लिमेन्ट खालायथारनांगौनि सार्थआव जोंनि गभर्नमेन्ट अफ आसामाबो बेयाव सिगनेटरि जानानै दङ दा डेभेलपमेन्टनि खोथाखौ जोङो ओरैबायदि रायलायोब्ला जे डेभेलपमेन्टखौ जोङो जखा सुनोब्ला जा माखासे इन्डिकेटर थायो
हमनानै ला जेनेबा जोंनि क्वालिटी इडुकेशननि खोथाखौ जों रायलायबाय बेनि उनाव हेल्थ एन्ड वेलबिंनि जों खोथाखौ रायलायबाय बेनि उनाव जोङो हांगारनि खोथाखौ जों रायलायबाय एमप्लयाबिलिटिनि खोथाखौ जों रायलायबाय थिग बायदि बायदि जोंहा गासै 17टा गोल दङ ओमफ्राय गासैबो गोलनि सिङाव जोंहा मा थायो जोंहा माखासे इन्डिकेटर्स आरो टारगेट थायो दा बेयाव जोङो नायोब्ला दिनै बड'लेण्डआव जेरैबायदि जों खामानि मावबाय थादों जों गाव इन्डिभिजुवेलि माखासे ससियेल अर्गानाइजेशनदो बा जोङो माखासे एजेन्सिजों जों खामानि मावनायाव आं गोलावथार खोथाखौ आं बुङा नाथाय सुंथाबै जुदि जोङो बेखौ बुङोब्ला दिनैनि दिनाव जोङो गोग्गो सोलोंथाइनि खोथाखौ रायलाया होमबा गोग्गो सोलोंथाइनि बेलायाव जों नायोब्ला जोंनि बड'लेण्डआव 4 जिल्लायाव जाहा जेनेबा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि जोङो जुदि बेयाव नायोब्ला जोंनि क्वालिटी इडुकेशनखौ आरो मोनदोना मोनाखै बेखौ जखा सुनो जा इन्डिकेटर थायो सिङाव बै इन्डिकेटरफोरखौ नायनानै नर्थ इस्टनि एसडिजि इन्डेक्सआव जोंहा मोनसे रिजाल्ट फैदों बे 4 जिल्लानि गेजेराव बयनिस्राय गाज्रि पारफरमेन्सआ जोंहा 4 जिल्लायाव इडुकेशन सेक्टरावनो जोंनि बड'लेण्ड रिजनाव दा बाथ्राया फैबाय जेनेबा माखासेया बुंदो जे जेनेबा बड'लेण्ड रिजन 4 जिल्लायावथ' माबोरै बेबायदि जानो हाथावथाव जोंथ' मोजांखौनो मावगासिनो बे खोथाया फैगोन डिपार्टमेन्टआ कनसार्न डिपार्टमेन्टआ नंगौ बिथांमोनाबो मावदों दा नाथायब्ला माखासे जा इन्डिकेटर्सफोर थायो जेब्ला बै इन्डिकेटर्सफोरखौ लानानै नर्थ इस्ट जाहा एसडिजि इन्डेक्सआ फैयोब्ला जों नुबाय जे 4 जिल्लानि क्वालिटी इडुकेशननि सेक्टराव रेड मार्क जानानै दङ रेड मार्क माने मा बिराद माने पुआर पारफरमेन्स बेयाव क्वालिटी इडुकेशननि खोथायाव बे समावहा आं नोंथांनि गेजेराव सोंनो सानबाय जेनेबा माखासे आफादफोरावहा आफादनि अर्गेनाइजफोरा फोरमायो जे सिगांनिख्रुइ साबसिन माने मोजां जाबोगासिनोसो दङ होननानै बुंदों बड'लेण्ड रिजनाव कारेक्ट दा बेखौ जोङो नायोब्ला नो डाउट जेनेबा माखासे माहारियारि आफादफोरनि बा जेनेबा जोंहा गभर्नमेन्टबोथ' दङ नङा होमबा दा बिथांमोननि जेवजा आरो ज' नाजानायाव डेफिनेटलि माखासे जोंहा इन्डिकेटर्सआ मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो नाथाय बे साफिसियेन्ट नङा दा बिनिस्राय जोङो सिगाङाव जोङो थांबावनांगोन दा क्वालिटी इडुकेशननि पारफरमेन्सखौ नायोब्ला 4 जिल्लायाव चिराङा मोजांसिन मावदो दे चिराङाबो एसे मोजां मावदो चिरांनि उनाव जोंहा माबाया थाहैबाय उदालगुरि क'क्राझार ओमफ्राय बाक्साया बिराद पुवार दङ पुवार एकदम माने मोजां नङा पारफरमेन्सआ बयनिख्रुइ गाहायाव सोलोंथाइनि बेलायाव दा सोलोंथाइखौ जोङो नायोब्ला पारफरमेन्सनि खोथाखौ नायोब्ला आं खावलायगोन जे मोनसे मोजां स्कुल बिल्डिं थायोब्लानो इनफ्रास्ट्राक्चार थायोब्लानो बेयाव गोग्गो सोलोंथाइया जागोन होननानै जों बेयाव बुंनो हाया दा क्वालिटी इडुकेशनखौ नोङो नायोब्ला बै स्कुलाव साबैसे गथ'फोरा सानफ्रोमबो स्कुलाव थांदों साबैसे ओनसोलनि गथ'फोरा बै स्कुलाव थांगासिनो दं आरो स्कुलाव थांनानै गोग्गो सोलोंथाइ मोननो हादोंना हायाखै जोङो बेफोरखौनो जोङो नायनांगोन आरो दा दुखुनांथाव खोथाया बे जों गामिनि फरायसालिफोराव जोङो थाङोब्ला दा हार्डलि बिराद खमैनो माने गथ'फोरा ड्रप आउटनि अनजिमाया गोबां आरो गथ'फोरा जायफोरा थांबाय थादों बेयाव गोग्गो सोलोंथाइ मोननो हायाखै आरो गोग्गो सोलोंथाइखौ नैथिंबो जों नायनांगोन जे जोंनि गेजेराव मेल आरो फिमेल हौवा आरो हिन्जावनि बिबांखौ जों रुजुना नायोब्ला उइमेन लिटारेसिया फिमेल लिटारेसि रेटआ बेसेबां जों बेखौबो जोङो नायनांगोन नङा होमबा दा बैफोर खोथाखौ जोङो नोजोर होनानै जों जुदि माने एसडिजिनि क्वालिटी इडुकेशन सेक्टराव नायोब्ला जोंनि बड'लेण्डनि 4 जिल्लायाबो रेड मार्कआव जानानै दङ जों खावलायगोन बा जोङो बयबो जोङो आखाइ हमलायनानै जों खामानि मावनांगोन जे जोङो बेखौ रेडनिफ्राय जोङो माबोरै जों ग्रिनाव लाबोनो हायो माने पारफर्मिं मोनसे स्टेजाव जोङो लाबोनो हायो जों बेखौ नायनांगोन बे मोनसे इन्डिकेटर डेभेलपमेन्ट सेक्टरखौ जोङो नायोब्ला दा ओमफ्राय डेभेलपमेन्टेल सेक्टराव जोङो नैखौबो नायनांगोन जे जेब्ला जोङो अरुणाचल आरो भुटाननि जोङो बे माबायाव बर्डारिं एरियायाव खामानि मावबाय थानाय जे जोंनि साबैसे जोंनि बड'लेण्डनि जा नोगोरारिफोरा गोग्गो दै जों साबैसे लोंनो हादों नङा होमबा जोङो जेनेबा गोग्गो दै लोंनायाबो मोनसे इन्डिकेटर जानो हायो मानो होनोब्ला बे गोग्गो दै लोंनाया जायखिजाया दै लोंनाया मोनसे जोंनि हेल्थजों बेयो डाइरेक्ट सोमोन्दो दङ दा जोङो बेबो मोनसे इन्डिकेटर जानो हागौ ओमफ्राय बिनि उनाव नोङो नायदो जेनेबा इनफेन्ट मर्टालिटि रेट उन्दै गथ'फोरनि थैनायनि अनजिमाखौ जोङो नोङो नायनांगोन दा बिनि उनाव नोङो नायनांगोन एमएमआर मेटारनेल मर्टालिटि रेटखौबो जों जुदि नायोब्ला जोंनि 4 जिल्लाया एसेबां मोजां नङा थिगानो ओमफ्राय दा मोनसे खोथा आङो बुंबावनि डेभेलपमेन्टेल सेक्टरनि खोथा बुङोब्ला जाहा नीति आयगनि सिङाव इउएनडिपि आरो माखासे एजेन्सिफोरा लोगो नांनानै माखासे एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट बिथांमोना मोनसे लिस्ट आउट बानायदो बे लिस्टआ एसपिरेसनेल होननानै मानो बुंदो जे भारतनि गासैबो जिल्लायाव थांना बिथांमोना माखासे इन्डिकेटर्सखौ बासिख'नानै मेपिं खालायदों मेपिं खालायनानै नुबाय जोंनि भारत हादरनि माबेबा रायजोफोराव माबेबा जिल्लाफोरा बिराद माने गाहाय रेंकिंआव दङ बै रेंकिंखौ बिथांमोना बेकवार्ड होननानै बुङाखै बेखौ एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट होननानै बुंदों दा बै एसपिरेसनेल डिस्ट्रिक्टनि गेजेराव आसामाव गासै 7टा जिल्लाफोरा लिस्टआव फैदों
दा बिनि गेजेराव 7टानि गेजेराव जोंनि बड'लेण्डआव मोननै दं माबे जिल्ला उदालगुरि आरो ओमफ्राय जोंहा बाक्सा दा उदालगुरि आरो बाक्सानि पारफरमेन्सआ ओरैबायदि जेनेबोला इन्डिकेटर्सफ्रा ओरैबायदि पुवार पारफरमेन्सआव माबे सेक्टराव आं जुदि नोंथांनो आङो बुङोबोला जाहाथे बेखौ रायजोआ मोनथिनाया माने गोनांथार जे जेनेबा जोंनि हेल्थ एन्ड निउट्रिसनाव जोंनि उदालगुरि आरो बाक्सानि पारफरमेन्सआ बिराद उइकआव दङ आं इडुकेसनखौ बुंखाबाय एग्रिकालचार ओमफ्राय वाटार रिसोर्स एग्रिकालचारा डाइरेक्टलि जों जाबाय आबाद मावनानै जानाय मोनसे रिजन बियो आरो बर' जाथिनि आरो जोंनि जेनेबा मेन इक'नमिक बेकबन एक्टिभिटिसआनो जाहैबाय एग्रिकालचारनि जाहा प्रडाक्टिभिटिफोरखौबो जों जुदि नायोब्ला जाहा बिराद माने पुवार पारफरमेन्सआव दङ दै ओमफ्राय बिनि उनाव जोङो नायोबा फाइनान्सियेल इनक्लुसन एन्ड स्किल डेभेलपमेन्ट जोंनियाव फाइनान्सियेल इनक्लुसन आरो स्किल डेभेलपमेन्टआबो बिराद उइक पारफरमेन्स थिगानो ओमफ्राय बिनि उनाव बेसिक इनफ्रास्ट्राक्चार जोंनियाव जों जुदि दाबो नायोब्लाबो माखासे अफिसफोरा जिल्ला लेभेलाव साब डिभिजनेल लेभेलाव दाबो आबुं नङा मोननैबो डिस्ट्रिक्टआव सेम प्रब्लेम आरो ना सेम प्रब्लेम जा मोनबा पेरामिटार मोनबा जाहा इन्डिकेटर थाबाय नोंहा हेल्थ एन्ड निउट्रिसन थाबाय एडुकेसना थाबाय एग्रिकालचार एन्ड वाटार रिसोर्स थाबाय ओमफ्राय नोंथां फिनान्सियेल इनक्लुसन एन्ड स्किल डेभेलपमेन्ट आरो बाथियाव जाहैबाय बेसिक इनफ्रास्ट्राक्चार बे मोनबा इन्डिकेटरखौ लानानै निति आय'गा माबे जिल्लाया माबे हादरनि सिङाव बिथांमोना एकदम माने गाहाय रेंकआव दङ आरो बै गाहाय रेंकआव थानायखौ बिथांमोना बेखौ बेकवार्डस डिस्ट्रिक्ट होननानै बुङाखै बेखौ एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट होननानै बुंदों बेबायदिबा मोनबा जिल्लानि गेजेराव जोंनि बड'लेण्ड रिजननि मोननै डिस्ट्रिक्टआ बेवहाय इनक्लुड दंफायो औ बेयाव रेंकिंआव फैदों माने बेखौ जोङो हानायमानि जोङो बेखौ मोजां मोनसे एसपिरेसनेल डिस्ट्रिक्टनिफ्राय बेखौ जेनेरेल डिस्ट्रिक्टआव जोङो लाबोनो जोङो नाजानांगोन दा बे मोनसे जाबाय जोंहा डेभेलपमेन्टेल सेक्टरनि गिदिर मोनसे चेलेन्ज आरो ना बे समावहा आरोबाव नोंथांनियाव जों मिथिनो नाजागोन दा नोंथाङा जे जाखिनि बाथ्रा बुंबाय बेफोरनि गुबै जाहोनफ्रा मा जानो हागौ आरो बेफोरखौ माबोरै सुफुंनो माने हागौ आरो बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय आदसा आंथ' जेनेब्ला बेखौ आं सासे आथिखालनि लाइमोन हिसाबै आरो बे डेभेलपमेन्टेल सेक्टराव मावनाय हिसाबै जाहोना गोबां थानो हागौ दा बै जाहोनाव जोङो सोरखौबा जेनेबा सोरनिबा थाखाय बेफोरबायदिया जादों होननानै आङो बुंनो थाङा नाथाय सासे बर' फिसा हिसाबै नैबे बर' जायगायावनो जोनोम लानाय हिसाबै आं मोनसे खोथाखौ आं माने गोथोङै आङो बुंनो आं नाजागोन आरो हयथ' बे आंनि गोरोन्थिबो जानो हागौ नाथायब्ला आंनि बुंनो साननाया बे जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोदोनिफ्रायनो जेनेबोला हमनानै ला जे रांखान्थियारि आरो समाजारि बिथिङाव जोङो जौगानांगौनि थाखायनो जोङो गोबां सम जोङो आन्दलन खालाय जोङो गोबां सिरिनि जोङो आन्दलनबो खालायबाय आरो बेबायदियैनो जोंहा फैयै जोबथारनायाव जों मोनथाम मेगनबो मोननो हादोंमोन नङा होमबा दा नोङो बै मोनसे लेभेलखौ नायोब्ला दिल्ली आरो आसामाबो सानफ्रोमबो जोंनि नैबे ट्राइबेल एरिया बड'लेण्ड रिजनाव जिबायदि इम्परटेन्स होनांगौमोन जिबायदि बेयाव जौगाफुनाय खामानिखौ मावनांगौमोन मावैनि थाखायनो हयथ' जोङो दिनै बड'लेण्ड बिनो गोनां जाहैदों बिनि थाखायनो जोङो दिनै आन्दलन खालायनो गोनां जाहैदों नङा होमबा दा बेयाव जोङो नायोबोला जोङो सरकार मोनखांनायनि उनावबो जोंनियाव मानो एसपिरेसनेल डिस्ट्रिक्टआ मोननै थानो हाखो दाबो मानो डेभेलपमेन्टेल सेक्टराव जोंनि माखासे इन्डिकेटरा मानो दाबो गिथाव बाथाव ओरैबायदि पुवार पारफरमेन्स हयथ' ओरैबायदिबो जानो हागौ नोंथां जे जिबायदि माने सरकारा मावनो गोनां दायित्व दङमोन बै सरकारा हयथ' माखासे बिथिङाव बिथांमोना गोसो गुदुङै हयथ' मावनो नाजायाखै आरो दा सरकारखौ जोङोब्ला जों सोरखौ बुंगोन हयथ' आसाम सरकार बा दिल्ली सरकार आरोबा जोंनि थाखानाय जोंनि टेलेबलेट काउन्सिल सरकारा दा काउन्सिल सरकारखौ जोङो थोंजोङै जोङो बुंजोबनोबो हाया मानो होनबा जोंनि काउन्सिल सरकारानो जाहैबाय जोङो स्टेट आरो सेन्ट्रेलाव जोङो सोनारना थानो गोनां जाहैयो नाथाय बिनि गेजेराव जों मोनसे खोथाखौ जोङो बुंनांगोन पलिटिकेल लिडारशिपनि इन्ट्रेस्टआ बिराद गोनांथार बेयाव नङा होमबा जोङो जौगानायनि सार्थआव मानो होनबा जोङो जौगानांगौनि खाथिराव हानि मोनथायनि थाखायनोथ' जोङो मोनथाम जोङो एकर्डआ जाहा फैबाय आन्दलनबो जाबाय इक'नमिक जाहा ब्लक जाबाय एडुकेसना जाहा बेक जालांबाय दा जायफोरानो पलिटिकेल लिडारशिपनि थखनखौ हमनानै दैदेननायनि बिथांमोना मोनसे गोदोरथार बिबानखौ मोनबाय बिथांमोना हयथ' माखासे समाव मावनो हाहैयाखै बा मावनो नाजादों नाथाय हाहैजोबाखै दा नैबे समाव जोङो सरकारा जोङो बुंबाय जे हयथ' काउन्सिलनिबो माखासे काउन्सिलनि बेलायावबो बा जोङो स्टेटनि बेलायावबो बा सेन्ट्रेलनि बेलायावबो बे सरकारखौ जोङो दुसिनानै दोनथ'बाय दा जोङो गाव हिसाबै जोङो सिभिल ससाइटि हिसाबै जोङो मा मावखो नङा होमबा दा नैबे खोथाखौबो जोङो रायज्लायनांगोन नङा होमबा जोङो सानफ्रोमबो माखासे बिथिङाव जोङो सरकारनि सायावल'थ' जों सोनारना थानो हाया
आच्छा बिनि सिगाङाव फंसे खोथाखौ आं बुंग्रोनो जे जेनेब्ला जोङो माखासे जौगानायनि बिथिङाव जों खामानि मावनो थाखाय जोङो पलिटिकेल लिडारशिपनि खोथाखौ जोङो बुंदों नङा होमबा थिगानो दा बिदिब्ला आंनि बुंनो नाजानाया ओरैबायदि जाहैगोन जायफोरा दा बा आगोलावबो आरो दाबो जायफोरानोखि जेनेबा पावाराव फैबाय बिथांमोनाबो नाजाथारनांगोन मानो होनबा बिथांमोननि आन्दलननि गुबै मोन्थोरानो जाहैबाय बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाहोनाय आरो बड'लेण्ड ओनसोलनि हा हुखौ रैखाथि होनाय नङा होमबा दा बिथांमोना सरकाराव फैनानै जुदि माखासे खामानिखौ जुदि मावनो हाख'वा मोनदोंब्ला दिल्ली आरो आसामनिफ्राय बिथांमोना थोजासे मददखौ मोनाखैखौ जों जुदि नुदोंब्ला जाहा आरो बे रुलिं सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जाहा आरो मोनसे सरकार दंबावो नङा अपोजिशन सरकार बै अपोजिशन सरकाराबो इकुवेलि रेसपन्सिबल दङ आरो हमनानै लादो बे रुलिं सरकार अपोजिशन सरकाराबो जुदि थोजासे सरकारखौ प्रेसार होनो हायाखै सोर सरकारखौ दिल्ली आरो दिसपुरखौ जुदि हायाखैब्ला जाहा माहारियारि गौथुमफोरा दङ जाय माहारियारि गौथुमफोरानो आफादफ्रानो पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होनाय बिथांमोनाबो बेयाव इकुवेलि प्रेसार होथारनांगोन आरो आं सानो बिथांमोना दिनै होगासिनो आरो होलांबायबो थानांगोन दा आं नैबे खोथाखौ ओरैबायदि लाबोफिननोसै दा जौगानायनि बिथिङाव जों खामानि मावनो थाखाय जोंहा डेभेलपमेन्टेल सेक्टराव गोबां एजेन्सि जोंहा फैयो नङा होमबा डेभेलपमेन्टेल सेक्टराव खामानि मावनो जेरै एनजिअ नङा होमबा दा बै एनजिअ फोरनिबो जाहा बिथांमोननिबो माखासे गिदिर प्रजेक्टफोरा इकुवेलि जोंनि माखासे इन्डिकेटर्सखौ मोजां लेभेलाव पारफरमेन्स खालायनायाव बिथांमोनाबो गोबां खामानि मावगासिनो आरोबाव मावबावनांगोन आं बेखौ आं सानो दा नैबे बेलायाव आं मोनसे खोथाखौ आं नोंथांनो आं बुंगोन बा रायजोनोबो आं खोन्थानो आं लुबैथारगोन दा दानि सरकारनि मोनसे आङो मोजां मोनसे खामानिखौ आं बाख्नायनो आं सानो जे दा इन्डिकेटर्सनि बेलायाव माखासे सेक्टराव निस्सय जोंनि इन्डिकेटरा माबा मोनसेयाव जुदि येल'आव दङब्ला बियो ग्रिनाव थांगोनखौ आङो एसे आं आसा खालायदों मानो खालायदो जोङो नुदों जे जोंनि बिटिआर हालामाव बिटिआर एडमिनिस्ट्रेसनजों गोबां बाहेरनिफ्राय नेशनेल इन्टारनेशनेल कलाबरेसनना खामानि मावनो थाखाय बिथांमोना एमइउ साइन खालायदों दा बेनि गेजेराव इन्टारनेशनेल एजेन्सिनि गेजेराव इउएन अर्गानाइजेसन मोननै दंफैयो मोनसेयानो जाहैबाय इउएनडिपि इउनाइटेड नेशन डेभेलपमेन्ट प्रग्राम बिथांमोना सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल जेराव आं नोंथांखौ दहाय बुंदोंमोन आङो जे ग्लबेल एजेन्डा 2030 बेखौ लानानै बिथांमोना पुरा बिटिसिआव बिथांमोना गभर्नमेन्टखौ हेल्प खालामनो फैगासिनो आरो गभर्नमेन्टआबो इउएनडिपिजों जयै आखाइ हरनानै खामानि मावदों निस्सय माबा मोनसे बेयाव मोजां रिजाल्टआ फैगोन थिग बेबायदिनो इउनिसेफआ फैदों बेबो इउएन अर्गानाइजेसन बिथांमोना दा जोंनि नुनायाव जोंनि खोनानायाव बिथांमोना मोननै हयथ' मोननैनिबो बारा जानो हागौ बिथांमोना चाइल्ड डेभेलपमेन्टनि सेक्टरावबो बिथांमोना इकुवेलि खामानि मावगासिनो चाइल्ड एबिउस ट्राफिकिं चाइल्ड एडुकेसन बेफोरनि सेक्टराव खामानि मावदों निस्सय बिदिब्ला नों नायदो दहाय आं खोन्थानाय बायदि जा इडुकेसननि बेलायाव जोंहा बाक्सा आरो उदालगुरिया बेनि खोथाखौ जों रायलायाखै होनबाला बिराद पुवार पारफरमेन्स दं अट'मेटिकलि बेबायदि जुदि इन्टारनेशनेल आरो नेशनेल कलाबरेसना फैनानै खामानि मावोब्ला निस्सय बेयाव एसेबाबो इम्प्रुभमेन्टआ फैगोन इन्डिकेटराव रेडनिफ्राय ग्रिनाव फैगोन निस्सय बेखौ फैगोन येल'निफ्राय जोंहा बेयाव थांबानो जाबाय जे रेडनिफ्राय येल'आव फैबाबो जाबाय नङा होमबा दा ओमफ्राय बिनि उनाव नेशनेल लेभेलनि कलाबरेसना फैदो होननानै बुङोब्ला जोङो नुदोंबा जों खोनादों जे ट्रिपआ फैदो बेयाव ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसना फैदों दा बिथांमोना बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिप बिथांमोना 3 बोसोरनि थाखाय लन्च खालामबाय आं दाखालि नुदों जे नोंथांमोननि चेनेलावबो बेनि एडभार्टाइजमेन्ट सोलिगासिनो आं माने नोंथांखौ साबायखर बावहरो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि आरो नोंथांनि टिमखौ जे नोंथांमोना नैबे समाव बिराद खोब गोनांथार जे बड'लेण्डनि हालामाव जा माखासे मोजां एजेन्सिया फैनानै जाबायदि खामानिखौ बिथांमोना लानानै फैदो बैफोर प्रजेक्टआव जोंनि गोबां मानसिया मिथिया दा बेखौ नोंथांमोना मिथिहोबाय आं आसा खालायो गोबां जोंनि लेखा फरायनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नोंथांनि निस्सय बे चेनेलजों नायनानै बिथांमोना एप्लाइ खालायगोन आरो खालायनांगोन बेखौ आं खावलायहरगोन दा बाथ्राया जाहैबाय बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआव 3 बोसोरनि बियो थागोन आरो बियो बेयावहा बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिप होननाय बे प्रग्रामावहा जेनेबा माबोरैहाय बे प्रसेसफ्रा माबोरै लादों बिटिआर गभजों माबाफोर माबा दङ नामा आच्छा बियोथ' डाइरेक्ट माने गभर्नमेन्ट अफ जोंनि बिटिसि आरो बिटिआर ओमफ्राय जायफोरा बाहेरनिफ्राय एजेन्सि फैदों हमनानै ला दा ट्रिपआ फैबाय ओमफ्राय गभर्नमेन्ट अफ जाहा बिटिआर बिथांमोना जयेन्टलि बिथांमोना मेम'रेन्डाम साइन खालायदों बियो पार्सियेलि गभर्नमेन्टआनो खाबियो मानो होनबा गभर्नमेन्टनि मनिटरिंआवसो गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सनावसो बिथांमोना खामानि मावगोन बिथांमोना बेबायदि नङा जे बाहेरनिफ्राय फैनानै गावसोरनि प्रजेक्टखौ मावलानांगौ बेबायदि नङा
BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपनि ओंथियानो जाहैबाय जे जोंनि ओनसोलनि माखासे गोलैसोना थानाय जेंनाफोरखौ एसे एनै जोङो माबा मोनसे लेभेलाव जोङो लांनानै बेखौ सुफुंनो हायो नामा दा नोङो बेयाव नायदो जे BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआव खमैबो 100टा भेकेन्सिया बेयाव दङ दा बेखौ आं बुंनो थाङा बे गभर्नमेन्ट जब होननानै नाथाय नोङो जुदि बेयाव मावोब्ला सासे सेंग्राया एमप्लयाबिलिटिया बांहैगोन एमप्लयमेन्ट जानोबा नोंनो एमप्लयाबिलिटि नांगोन एबिलिटिस नांगोन नङा होमबा दा थिग बेबायदि नोङो 3 बोसोराव जुदि नोङो बेयाव मावनानै खाबुखौ मोनोब्ला निश्चय 3 बोसोराव नोङो सासे गोरोंखा नोङो आं हमनानै लाबाय नों गोरोंखा नाथाय गोरोंनिस्रायबो नोङो प्रफेसनेल लाइनाव आरो बांसिन गोरों जागोन अब्लाना नोङो गाबोन जब मार्केटआव थाबैनो नोंखो गुबुनफ्रा नोंखो एजेन्सिफ्रा सरकारियानो जा बा असरकारियानो जा नोंथाङा बेयाव एमप्लय जानो हागोन दा आं एसे डिटेल्सआव बुंनानै होनि नोंथाङा जुदि बुंखाबाय दा जाय माने अनलाइन रेजिस्ट्रेसना जागासिनो आरो नोंथाङा बेखौ फोसावखाबाय बेयाव ब्लक लेभेलाव बिथांमोना 65 जन बिथांमोना दा रिक्रुटमेन्ट खालामगासिनो दा बैयाव जायफोरा मावहैगोन आं क्राइटेरियाखौ एसे खोन्थानानै होनि दा बिथांमोननि क्वालिफिकेसना ग्रेजुएसन जानांगोन जुदि नोंथाङा ग्रेजुएसनब्ला नोंनो 1 इयार जायखिजाया बिथिङाव खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नोंनो नांगोन अब्लानिया नों एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय जायफोरा मास्टार डिग्री खालामखाबाय बिथांमोननो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नाङा ओमफ्राय जाय बिथांमोना माने सिस्टेमेटिक इन्टारभिउखौ बिथांमोना उथ्रिसारनानै फैगोन बिथांमोनखौ गावबा गावनि ब्लगाव माबा मोनसे ब्लगाव जोङो 3 4 बेबायदि प्लेसिं खालामनाय जागोन दा बिनि दान बान्थाखौ 20,000 मोनगोन दा बाथ्राया जोङो बेयाव गिदिंना फैफिनोसै जाय जोंनि लेखा गोरों गथ' सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोन जोंनि लोगोफोरा बेयाव मावनो सुबिदा मोनगोन 3 बोसोराव बिथांमोना एडमिनिस्ट्रेसना माबोरै खामानि मावो डेभेलपमेन्टेल सेक्टरनि गुबै कोर चेलेन्जेसफोरा मा इन्डिकेटर्सआ मा जेराव जोङो नोंदांनो रायज्लायगासिनो बैफोर खोथाखौ बिथांमोना थख' बिथांमोना बुजिना लानो हागोन आरो 3 बोसोराव बिसोरो ओरैबायदि माने गोरों जागोन बा एक्सपार्टिया बिथांमोननियाव फैगोन अब्लानिया बिथांमोना बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि खामानियाव आरोबाव बिथांमोना राफोदै आखाइ होनो हागोन आंहा बेहाय फोथायनाय दा बेखायनो आं बुंगोन जे जेनेबा जाबायदि दा नैबे बर्तमाननि सरकारनि समाव माखासे नेशनेल इन्टारनेशनेल एजेन्सिफोरा फैदो जोङो बेखौ जोङो जायखिजायानो जा आं हिसाबै बा नोंथां हिसाबै पलिटिकेल एफिलिएशननि खोथाफोरखौ बा गासैबो समाव जों पलिटिक्स खालायनांगौ आं बेखौ साना मोजां खामानियाव जोङो बयखौबो जों आखाइ खबनांगौ बयखौबो जों बाख्नायनांगौ गाज्रि जेब्ला जोङो सरकारनि बेरेखा थांनाय बायदि मोनगोन बा रायजोनि बेरेखा बायदि सरकारा मावगोन जोङो बयबो बेयाव जोङो सोंखारिनांगोन बा सोंथि सोंनांगोन बेनो जोंनि गणतान्त्रिक हादराव थानायनि देरसिन माने गोदोरथार मोनसे खाबुआ बेनो जा सोंथि सोंनायनि जा खाबु दङ बेखायनो आं खावलायगोन आरो नोंथांनि नैबे जुगियेदि जे BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआव नोंथांमोना बयबो बाहागो लानांगो आरो नोंथांमोना एप्लाइ खालायनांगो आं बेखौ बुंगोन आरो नोंथांनि बायदिब्ला बे BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआ BTR ओनसोलनि माखासे बेकार जेंनाखौ खम खालामनाय मोनसे राहा थागोन बेवहाय एक्जेक्टलिथ' आङो बेखौ डाइरेक्टलि माने खम समनिब्लाबो आरो जेनेबा खम औ बेखौबो जों बुंनो हागोन जे निश्चय जेनेबा बे 100 जन गथ'आ जुदि एमप्लय जानो हायोब्ला आरो बेबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय निश्चय जेनेबा गासै जेनेबा हमनानै ला 65 जन आं ब्लकनि खोथाखौनो बुंबाय बेयाव 65 गथ'फ्रा जुदि ब्लकनि गोजौआव जाहा जेनेबा डिस्ट्रिक्ट माने लेभेलाव माने बेयाव फेल'शिपबो थागोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव थागोन ओमफ्राय बिनि उनाव जा स्पेसियलिस्ट थागोन आरो जाहा बुंबा भुल जागोन आं मिथिनायखौ आं बुंदों आरो जे बिथांमोननिया जेनेबा स्पेसियलिस्ट थागोन जायफोरा PMU प्रजेक्ट मेनेजमेन्ट इउनिट थागोन नै जोंनि सेक्रेटारियेटआव बेनि उनाव माखासे डेभेलपमेन्ट फेल'सा थागोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो माखासे जाहा ब्लक लेभेलाव थागोन दा नोंथांनि बुंनायाव इनडाइरेक्टलिथ' बियो माखासे आनएमप्लयमेन्टनि जेंनाखौ एसेब्लाबो माने हेल्प खालामनो थांगासिनो आरो जाय गथ'फोरा बेयाव एंगेज जागोन एमप्लयाबिलिटि जाहैगोन नेक्स्टआव बे साख्रियाव थायाब्लाबो बियो गुबुन मोनसे साख्रियावथ' बे एमप्लय जाहैखागोन मानो होनब्ला 3 बोसोराव नोङो जुदि मावोब्ला डेभेलपमेन्टेल सेक्टराव गोबां एक्सपिरियेन्स मोनहैगोन आं बेखिनिखौ आं बुंगोन जे इनडाइरेक्टलि हेल्प खालायगोन आरो माने एमप्लयमेन्ट जेनेरेट खालायनायाव बे समाव आरोबाव जों बिथांनियाव जों माखासे सोंथि सोंबावगोन नोंथाङा सासे आथिखालाव इयुथनि खामानि मावबाय थानाय हिसाबै आरो गोबां जोंनि BTR रिजननि थाखाय खामानि मावबाय थादों दा बे हिसाबै आथिखालावहा नोंथांनि बायदिब्ला बड'लेण्ड रिजन बर' लाइमोनफोरनि गुबै चेलेन्जफोरा मा जानानै दं आथिखालाव बड'लेण्ड रिजननि बेथ' बिराद गोदोर सोंथिबो आरो बिनि फिननायाबो बिराद माने माबा जागोन बुङोब्ला माखासे समाव जोङो साना हवा आरो जों सालायखौ फिदिंना बुङोब्ला दुखु होलायनायबो जाहैगोन दा आं बेखौ ओरैबायदि बुंनो नाजागोन आरो जायखिजाया आङो पलिटिक्सनि खोथाखौथ' जों दहाय रायलाया होननानै बुंखादों नालाय दा जों बेखौ साइडआवनो दोनथ'गोन आं बुंगोन जे जेनेबाला जोंनि आथिखालनि बड'लेण्डनि आरो स्पेसियेलि बर' लाइमोनफ्रा
जोङो गोलाव सम जोङो आन्दलनाव जोङो थाबोखादों आं हिसाबै जुदि आं आन्दलनाव बाहागो लानो बैसोआनो जाखायासै नाथाय आंनि आइ आफा आरो आंनि गामि आरो बर' जाथियानो बाहागो लाबोदों नङा होमबा दा फैयै फैयै जोङो दिनै 30 बोसोर आरो जोङो कलेज फरायबाय इउनिभारसिटि फरायबाय दिनै जोङो खामानि मावबाय बा न'खरबो जोङो दाबाय दा बै समाव माखासे सेंग्राफोरखो जेनेबा आं बुंगोन आरो जे जों गोलाव सम जोङो आन्दलनावनो जों थाखाबाय बर' जाथिया बेयाव सोरबा सेंग्राल' नङा सोरबा सिख्लाल' नङा गासैबो बर' जाथियानो बेक जादों माखासे समाव आरो मोजांबो जादों आन्दलनखौ जोंनो नांगौ जातिखौ फोजाखांनो आरो बेबायदि नङाब्ला हयथ' बेबायदि मोनथाम एकर्डआबो हयथ' जानाय नङामोन खोमा दा नैबे समाव आं बुंगोन जे जोंबायदि सेंग्रा लाइमोनफ्रा जोङो नायखाबाय नङा होमबा मोनथाम जोङो एकर्डबो नायबाय गोबां खोलोब खोलोब जोङो दावहाखौबो जों नांबोबाय आरो नांनोबो गोनां बायध'था जाहैबाय दा बैयाव लाइमोनफोरा दिनैनि दिनाव माबे मोनसे थासारियाव दङ जोङो बेखौ जुदि नायोब्ला आं बुंगोन जे अन्नानै लाइमोनफ्रा एसे एनै जायफोरा पलिटिक्सआव इन्ट्रेस्ट दंखायो बिथांमोना पलिटिक्सआवनो इन्ट्रेस्ट लानानै थांथों खिन्थु बै पलिटिक्सआव बियो आधुरा बेयाव थांनाङा आरो थाङोब्ला बेयाव एकदम आं पलिटिक्स खालायगोन आंनि फिउचार केरियारखौ गासैबो पलिटिक्स खालायनो होननानै जुदि सानदोंब्ला नोंथाङा थांनांगोन आं बेखौ खावलायगोन थांखिखौ गोख्रों लानांगौ थांखिखौ गोख्रों लाखा मानो होनबा नोंनियाव सम गैया दै दा बेखायनो नों जुदि बे सेक्टराव थांनोब्ला एकदम कमप्लिटलि नों बेयाव थां जुदि नोङो बेयाव नोंहा जुदि केरियार गैयाब्ला नोंथाङा आंनिबा बे लिडारदो जेनेबा नोंथाङा दा लिडार नोंथांदो आं जफानो मोनोब्लानो संगठनाव थाफानो मोनोब्लानो गावखौनो गाव जेनेबा जोङो बेबायदिखौ साननानै जोङो लानाङा आरो आं बेखौ आं बांसिन मोनदों जों आं गावखौनो गाव एखमबा आं बिदि सानो बा हयथ' सोरबा सानै साथाम सेंग्रायाबो आंनि बायदि हयथ' साननोबो हागौ आंनि साननाया बेबायदि जे जेनेब्ला आंनि समखौ आङो माखासे समखौ आं ओरैनो हगारा लाबासिनो दानि आं गावनि आहा माबा मोनसे सेट अफ टेलेन्टआ दङ आंनियाव क्वालिटिया दंखायो दा बै सेट अफ टेलेन्ट बा क्वालिटि बा स्किलखौ लानानै आङो एसे एक्सप्लर खालायनो हायो नामा एसे एक्सप'ज खालायनो हायो नामा आं गावखौनो गाव दा जेरै आं हमनानै ला आं दा अमानि आं आबाद मावगासिनो आं डेभेलपमेन्टेल सेक्टराव खामानि हिसाबैनो आंनियाव दा नियार एराउन्ड माने आंनियाव 100निबो बांसिन अमाया दङ आं बेयाव लकेल आरो हाइब्रिद आङो माने क्रस खालायनानै आङो आबादखौ मावगासिनो आरो आं दा गोदानै more than माने 50टा रुमखौ आं कनस्ट्राक्सन आं खालायगासिनो आरो आंनियाव बोरमाबो दङ एराउन्ड 30टासो दा बेयाव बेसेबांसो अमा दं नोंथांनियाव आंनियाव दा माने नियारलि 100 आङो फानगासिनो अमा फिसा मासेयाव आङो जेनेबा लकेलावनो आं फानदों नालाय मार्केटाव माखासेखौ आङो क्रसफोरखौ आङो 4000 हेमसियारफोरखौ आङो 5000 बेबायदियाव आङो फानगासिनो दा आं खोथाखौ आं बिदिसो बुंनो नागिरदों नोंथां जेनेबा आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं नुदों आरो दै आंबोथ' माबा मोनसे पार्टिखौ आंथ' सापर्ट होयो बेयावबो आं खामानि मावना फैदों नाथाय आं दिनै आं बेखौ बुंनांगोन होननानै आं साना बाथ्राया जाहैबाय आं गोबां समाव जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ बाहायजानायखौ आं नुदों आरो जोंनि सेंग्राफोरा हाथाय बाजाराव जेनेबा राननानै दोनखाजानाय बायदि नोङो एक्सनि नोङो वाइनि नोङो एनि नोङो एबिसिडिनि जों सेंग्राफोरा जोङो ज' जानो हाया गासैबो जोङो पलिटिकेल पार्टियाव एफिलिएटेड जानानै दंखायो दा आंनि बुंनाया बे जे नोङो जुदि पलिटिक्स खालायनोबा खालायखा खिन्थु नोङो जुदि पलिटिक्स खालायाब्ला बेलेग मोनसे नोङो लामाजों थांखानाया मोजांथार दा नोङो ओरैबायदि थांनानै लिडारदो नोङो थांफा ओरैनो प्रग्राम गाफानायाव सम हगारनाङा मानो होनब्ला बे लामाजों नोंहा हयथ' मालाबा माबा जानो बुहुमाव माने नोङो लाइफआव साक्सेस जायाबो जानो हागोन माबोरै जाया नाय नोंथां दा आं नुदो दै एकदम माने जोंनि सेंग्राफोरा आरो मोनसे मोननै बिथांमोना जेनेबा सोरनिबाफ्राय लिरनानै लाबोयो खामानि मावनो होननानै आथिखालनि सेंग्राफोरखौ आरो आं रावखौबो बुंखाया निमाहा होबानो जाबाय आं खोथाखौसो आं बुंनो नागिरदों आं बे आंनि नोजोरसो हयथ' आंनि नोजोराव गासैबो नङा आरो जेनेबा बिनि गेजेराव माखासे दा आंनि अपिनियनाव नोंहा कमप्लिटलि इउ हेभ द राइट टु डिसएग्री खिन्थु आङो आंनि अपिनियनखौ बुंनायनि आंहाबो मोन्थाय थानाय हिसाबै आं नोंथांनि सिगाङाव बुंबाय जिहेतु जों रायज्लायनायखाय दा बाथ्राया जाहैबाय आंथ' लाइफआव मालाबा थिखा कन्ट्रेक्टर मावफेरथाराखै मालाबा आं सेक्रेटारियेट आं गाफैयाखै नङा होमबा दा आं सोरनिबाफ्राय जेनेबा एमसिएलएनिफ्राय लिरनानै लाबोबाय सेक्रेटारियेट आं उदालगुरिनिफ्राय आं खैबार जों फैनांगोन आरो गभर्नमेन्टनि बिउरिक्रेट्स बा गभर्नमेन्टनि अफिसियेलफोरखौ नों लोगो हमनाया दिनै नङा गाबोन नङा ओमफ्राय नोंनि एमाउन्टआ हमनानै ला जेनेबा सामथिं एमाउन्ट आरो हमनानै ला माबा मोनसे एमाउन्ट ओमफ्राय नोंसोरो गासै टिमाव साबैसे दङ 10 जन दङ 15 जन दङ खामानिया बिराद फिसा
थाबायनायावनो नोंहा थांबाय थाखागोन दा बेखायनो आं सानदों जेनेबाला बे दिन हाजिराबो मालाबा जाहैया नङा होमबा दा बेखायनो आं बुंगोन जे आथिखालनि जोंनि देरसिन चेलेन्ज बुङोब्ला आं बेखौथ' आं लाया मानो होनबा बिथांमोननि बे केरियार हिसाबै खायसेया लायो आरो खायसेया बेखौ सक हिसाबै लाफायो आरो दा बेयाव आं बुंगोन दा आथिखालाव जोंनि बर' सेंग्राफोरनि गेजेराव क्वालिटि बा स्किला गैया होननानै आं बुङा विल पावारनि माखासे लेकिं दङ आरो बिसोरखौ थुलुंगा होनाय पलिटिकेल लिडारशिपनिफ्राय जोंनो नांगोन आरो जोंनि आइ आफामोन बायदि बैसोनि माहारियारि आफादफोरनिफ्राय आरो जोंनि मेगन गुनु इन्टेलेक्सुवेल ससाइटिनिफ्राय एसेल' पिन्स नांगौ एसे पुश खालायनांगौ जे फंबाया नै लामाथिं थांगोन आरो बर' सेंग्राफोरनियाव मा बोलोनि आंखाल जानानै दं सोलोंथाइनि बोलो फिजिकेल बोलो मा खालायनो हाया दा जों जुदि नायोब्ला बर'लेण्डनि नैबे पलिटिक्सआव जों नायोब्ला बांसिन सेंग्रा सिख्लाफ्रानोथ' बाहागो लागासिनो नाथाय बिसोरनो कारेक्ट मोनसे डिरेक्सनखौसो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा होनो हायाखै दा बेखाय नैबे समाव आं खावलायगोन दे जोङो मोनसे बिथिङाव आं दहाय मोनसे खोथाखौ आं रायज्लायदोंमोन दे डेभेलपमेन्टेल सेक्टराव जोङो मोनसे इन्डिकेटरखौ जोङो नायोब्ला एमप्लयमेन्ट प्रडाक्टिभिटिखौ जोङो नायोब्ला दे एमप्लयमेन्ट जानांगौब्ला जोंनो एमप्लयाबिलिटि नोंनो नांगोन दा बेखाय आं खावलायगोन जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा हानाय मानि नों जुदि एमप्लय जानोबा एमप्लयाबिलिटि नोंनो नांखाथारगोन दा बेखायनो आं जुदि एमप्लय जानांगौब्ला दिनैनि मार्केटआ बिराद अपेन मार्केट गासैबो साख्रिया सेक्टर वाइसआवसो थांखायो नों दिनैनि मार्केटआ जेनेरेल नंला नङा होमबा दा बेखायनो आं बुंगोन जे जेनेब्ला जोंनि आथिखालनि लाइमोनफ्रा गावबा गावनि टु बि एमप्लयड इउ हेभ टु बि माने एमप्लयेबिलिटि जाथारनांगोन आं दा बेखौनो आं खावलायगोन जे जोङो जायखिजाया सेक्टरावनो थाया मानो नों जुदि पलिटिक्सआव थांदोंब्ला पलिटिक्सआवनो नोङो ओरैबायदि नांथाब जे नोङो सानसे समाव पलिटिशियान बा किं मेकार नों जाहैनो हायो नों जुदि बिजनेस सेक्टराव जुदि नों थां माने ट्रेनाव खालायनानै लाखा नों बे सेक्टराव नोङो एकदम गावखौनो गाव गसंनो हानाय बायदि जेरै आं नोंथांनि खोथाखौ जुदि बुङोब्ला नोंथाङा दिनै बड'लेण्ड बुब्लिखौ दिनै गायसननानै बे बड'लेण्ड बुब्लिजोंनो नोंथाङा दिनै जाथिनि कन्ट्रिबिउसन होदो गावनि न'खरखौ दादो नङा होमबा नोंथाङा जेरै नोंथांनि नैबे सेक्टराव वेल ट्रेन मोजां स्किल दंखायो नोंहा बे सेक्टरावनो बिराद मोजां आरो जायफोरा जेनेब्ला आदां गादां एसे लामा आज्रायनानै दङ जायफोरा माने मोजां अनसायनाय मोनाखै मोजां डिरेक्सन मोनाखै दाबो सम दङ दा बिथांमोना गावबा गावनि सेक्टरखौ बासिख'ना लानाया मोजां जुदि जेनेब्ला बेबायदिनो 10-20 जनजों लोगो नांनानै फिसा खामानियावनो जुदि थांबाय थानो सानदोंब्ला आंनि लोगोफोरखो आं खावलायगोन जे एसे बेयाव साननाया सेकेन्ड थट होनांगौखौ आं सानगोन दाबो जोंनि आखायाव सम दङ मानो होनब्ला टु बि एमप्लय we have to be employability जों employability माने मा जोंनो स्किल नांगोन जोंनो क्वालिटि नांगोन दा बेखायनो बेखिनिखौ दाना लानांगौआ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे गोदोर चेलेन्ज जोंनि बड'लेण्ड रिजनाव आरो बेखौ मावफुंनो हाथारगोन बर' सेंग्राफोरखौ आं दहायनो बुंखाबायना जे जोंनियाव जोंनियाव जेबो माने माबा गैया जे आंनियाव सोलोंथाइ गैया बेबो नङा बोलोबो दङ जोंनियाव ओमफ्राय जोङो बयबो दान्थे बिदान्थे जोङो बयबो जेंनाफोरखौ जों नायजोबनो रोङो दा बेखायनो गासैखौबो रोंखांनायनि उनाव जों गावखौनो गाव जुदि जोङो बे लेभेलाव दोनना लायोब्ला आं सानगोन माने सेकेन्ड थट होनाया मोजां आं बेखौ आं बुंगोन आरो निश्चय बे समाव बिथाङा अर्जुन नार्जारी बिथाङा जोंनि बड'लेण्ड रिजननि गोबां लाइमोनफोरखौ गोबां मटिभ होबाय आरो बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों गोबां माने जोबोद बाख्नायथावना बाथ्रा दा बेबायदिनो आरोबाव जों सावरायलांबाय थागोन दा बे समाव जों दसे सम ब्रेक लानो थाखाय आखायाव लाबाय BTR हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे BTRआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं BTR गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे BTRनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो BTRनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन
बे समाव आरो फिन जों सावरायनायाव फैफिनबाय बे समाव जों आरोबाव बिथांजों जों माखासे बाथ्रा मिन्थिबावनो नाजागोन जों बे समावहा नोंथांखौबो जों बे समाव साननैसो सिगांनिफ्रायनो जों साननैसो माने गोबां समनिफ्रायनो जों जोंनि खौरां बिजोङावबो नोंथांखौ जोङो फोसावनो मोन्दों बे हिसाबै मा हिसाबै होनना बुङोब्ला जवाहरलाल नवोदया बिद्यालयनि सोलोंथाइनि बागै गोबां जेनेबा माखासे माबायावहा मटिभेसन होनायबो नुदों आरो बेवहाय स्किल डेभेलपमेन्ट लानायबो नुदों दा बेयाव मा फोरमायनो सानो माबोरै सोलिगासिनो दा बेयो थेंक इउ जा राजिब भाई जेनेबा बिराद मोजां सोंथिखौ नोंथाङा लाबोदो गिबिथारावनोथ' जेनेबा जवाहर नवोदय बिद्यालयानि माखासे सांग्रांथि मावबादा आरो स्पेसियेलि बियो सोलोंथाइनि माने बिथिङावमोन बियो दा बे खोथाखौ आङो बुङोब्ला आं गावनि सिनायथिया आं नवोदयाव फरायखानायमोन आङो दरंआव दंमोन बे समाव दरंमोन बे समाव उदालगुरिया जाथ'वाखैमोन ओमफ्राय बेनि उनाव जायखिजाया जोङो दा मोनसे ओरैबायदि जों इनिसियेटिभ लादों जोङो गासैबो नवोदयाव फरायनाय जोंहा माखासे जोंनि आब'मोन दं आदामोन दं बिराद सिनियर सोरबा फार्स्ट बेट्सनि दं सेकेन्ड बेट्सनि दं ओमफ्राय जोंनि लोगो बिथांमोना जोङो लवार आसाम आरो स्पेसियेलि जोंनि बर'लेण्डनि मोनब्रै जिल्लायाव जोङो जेनेबा ज' जालायनानै खननै खनथामसो जोङो ज' जिरायलायनानै जोङो मोनसे नवोदया बिद्यालयाव फरायनाय जों गासैबो फरायसाफोरा बारग' फरायसाफोरा मोनसे फ्रेटारनिटि जोङो मोनसे ससियेल नेटवर्क दाना लानो हायो नामा आरो दाना लानो हायोब्ला जोङो माबोरै जोङो दागोन आरो जोंनि थांखिफोरा मा जागोन जोंनि नोजोर भिजन मिशन अबजेक्टिभसा मा जाहैगोन जों बेफोरखौ जों गोलाव गुवारै जोङो खननै खनथाम जोङो जिरायदो आरो दे दा बेनि एसे हिस्ट्रिखौ आं बुंग्रोनानै ओमफ्राय नोंथां सोंनायाव फैगोन आरो दा सादारनाव नवोदयाव फरायदो जोङो ब्लाबो आरो दे जोङो ज' जानो हानाया बिराद गिदिर मोनसे जोंनि थाखाय गिदिर मोनसे एचिभमेन्ट आरो जोङो बेखौ जेनेबा एचिभमेन्ट होननानै जों मानो बुंगोन जे जोंनि बयबो सेंग्राफोरा दहाय जों रायलायनाय बायदि बयबो सेंग्राया जायखिजाया पलिटिकेल मार्केटनि सिङाव एफिलिएटेड जाना थाखानाय सोरबा लिडारशिप लानानै दङ सोरबा वर्कार जानानै दङ सोरबा किं मेकार जानानै दङ दा जोङो गासैबो नोंदो आंदो माबोरै ज' जानो नों जाबाय ए पलिटिकेल पार्टिखौ रिप्रेजेन्ट खालायो आं जाबाय बि पलिटिकेल पार्टिखौ रिप्रेजेन्ट खालायो खिन्थु जोंनि गेजेराव मोनसे कमना मा जों नवोदयाव फरायलायनाय आरो नवोदयाव फरायलायनायखौ दोनथ'नानै जों जाबाय सासे लेखा गोरों जोङो सेंग्रा सिख्ला आरो जोंनि बैसोआ मा जे जोङो दासो 30 बोसोर दासो जोङो 28 दासो जोङो 29 बोसोरनि दा ओमफ्राय बिनि समाव जोङो ओरैबायदि रायलायबाय जे जों ज' जानो बिराद नाजायोब्ला जोंनि गेजेराव सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड रायलायनायाव माने जोङो ज' जानो हाया मानो हाया जोंनि आइडिअलजिकेल डिफारेन्सेसा बिराद बुरजा जब पलिटिकेल पार्टिखौ लानानै जोङो डिफारेन्सआव जोङो दङमोन आरो दा आङो बयखौबो बुङा जाय जेनेबा इनिसियेटिभ लाजेननाय जे नव युथ वेलफेयार फेमिलि दानायनि गुबै थांखि लानानै जाय सानै साथामा नाजानाय बिथांमोना जायखौ एप्रोच खालायनाय हयथ' बै एप्रोचआबो हयथ' जाबायदि एप्रोच खालायनांगौमोन हयथ' बे आबुं नङाबो जानो हागौ बै एप्रोचआ बिथांमोनखौ कनभिन्स खालायनो हायाखैबो जानो हागौ आं बेखौ बुङोब्ला आंनि नवोदय फ्रेटारनिटिया गाज्रि मोनगोन जे जोङो नवोदय बिद्यालयानि पास आउट स्टुडेन्टआ पलिटिकेल पार्टिजों एफिलिएटेड जाना थाजोबखानाय बुङोब्लाबो आंहा भुल जागोन बाथ्राया जाहैबाय जोंसो सानबाय जे जोङो मोनसे लवार आसामनि आरो स्पेसियेलि बड'लेण्डनि नवोदयाव फरायनाय जोङो बयबो ज' जाना थानो हायो नामा बै खोथाखौ सानजेननाय साब्रै साब्बाया मेसेजखौ नों माबोरै कनभे खालायदों बेबो बिराद गिदिर मोनसे मेटार जायो नङा होमबा दा आं नोंखौ बुंबाय नोंबो आंनि नवोदयाव फरायथारनाय लोगो दा नोङो भिजन मिशन अबजेक्टिभखौ मा मावहैगोन बेफोरखौ मोनथियालाबायसो नोंबो अके जानो हाया दा बेयाव आंबो बुंनो हाया जा उमुक बिथाङा जेनेबा उमुक पार्टियाव थानायखाय बिथाङा फैनो हाया दा बे जोंनि थौले गोसोनि साननाय दा बेखायनो जोङो मा खालायबाय जे जों एसे सम लाबावनो होननानै फार्स्ट सेकेन्ड थार्ड राउन्ड जों उदालगुरियावबो जों रायलायबाय माने गासैखौबो लाना नङा जायफोरा जोङो बेखौ जुरिजेननो बा बेनि थखनखौ जों थुजेननो साननाय जोङो 10 जन 8 जन 7 जोङो बेबायदि जिरायसिन जों जिरायबाय क'क्राझार चिराङावबो जों जिरायबाय लास्टाव जोङो फाइनाल सेपखौ जों होनो हाबाय बे फाइनाल सेपआनो जाहैबाय नव युथ वेलफेयार फेमिलि दा बेयाव जों जुदि नाम दोननायनिबो जोंहा माखासे ओंथि थायो नङा होमबा नव होननाय लोगो लोगो जाहैबाय नवआ हिन्दीनि मोनसे सोदोब बियो नवनि ओंथियानो जाहैबाय गोदान युथ माने गोदान जोलै वेलफेयार एस'सिएसन जोङो माने गोदान जोलैफोरा ज' थानो हानाय मोनसे न'खर जोङो दादो आरो दा बैयाव नवआ जिहेतु गोदान मोनसे सोदोबखौ फोरमायदो गोदान जोलै फरायनायफोराल' आरोना बेयाव औ दा बेयाव नङा नोंथां नवोदयाव फरायनायफोराल' बिदि बुङोब्ला आंहा भुल जालायगोन आरो बेयाव खिन्थु बे नवोदय माने नव युथ वेलफेयार फेमिलिखौ दाजेननायनि थांखिखौ नवोदयाव फरायनाय आदाम होनानै लादो बा आंबो दङ आरो दा बेयाव जोङो नामखौ ओरैबायदि जोङो दोनदो बिराद इनक्लुसिभ नामा खिन्थु कमिउनेल जानाङा आरो बेयो रिजनेल जानाङा
एकदम माने आमब्रेला टार्म्स जानांगोन जाय आमब्रेला टार्म्सआव आंबो बिनि मेम्बार नङा होमबा मेम्बारशिपनि अनारशिपखौ बे लानो हानाय मोनसे नामा दोननांगोन हा बेखायनो जोङो नब' दोननाय लोगो लोगो दा नोंबो माने जोंनि थांखि नोजोरखौ मोजां मोनना नोंथ' नब'दयाव फरायाखै नोंबो जोंखौ समर्थन होबाय मानो होनबा जोङो बेयाव नब'दैया होननानैथ' जों दोनाखै नब' बुंनाय लोगो लोगो गोदान जोलै दा जोंनि थांखिफोरखौ नोङो मोजां मोनबाय जाहा राजिब भाइया जोंखौ मदद होबाय बा XYZ जोंखौ मदद होबाय बेनो नब'नि ओंथिखौ जोङो बेबायदि दोनदों खिन्थु मेक्सिमामानो जाहैबाय बेयाव एक्स नब'दियाम जायफोरा नब'दियाव फरायनानै फैनाय मोनब्रै जोंनि जिल्लानिफ्राय मोनब्रैल' नङा गोदो जेराव बङाइगाव दंमोन नलबारियाव दंमोन बिनि जोंनि आदामोनाबो दङ आब'मोनाबो दङ दा जोङो बेखौ डाइरेक्ट नब'दैयानि होनना बुङोब्लाबो हयथ' खायसेया जायफोरा जोंखौ मोजां मोनना जोंनि थांखि नोजोरखौ मोजां मोनना बेयाव मेम्बारशिप बिथांमोना लाफादो दा बियो माने नब'दै बुङोब्ला बिथांमोना अनारशिपखौ फिल खालायनाय नङा ना दा बेखायनो जोङो मा दोनदों नामखौ नब' युथ वेलफेयार फेमिलि खिन्थु लिडारशिपखौ नब'दियाव फरायनाय आदामोनानो लादो ओमफ्राय दा जेराव जेनेबा क्रिएट खालामनायाबो जोनोम होनाया खिन्थु दायो लिडारशिपनि बेलायाव नन नब'दियान जायफोरा नब'दियाव फरायनायबो नङा बिथांमोनाबो दा मोजां लिडारशिप लानानै खामानि मावगासिनो दा फैनानै नोंथांनि नैबे बेलायाव जेरै नोंथाङा बुंदो जे जेनेबा जोंनि खामानिखौ नोंथांमोनाबो गेजेर गेजेर हयथ' माने नुदो बा फल' खालायदो बा नोंथांमोनाबो मालाबा फोसावदो होननानै नोंथाङा बुंबाय दा गोबां माने माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ फरायसाफोरखौ लानानै मटिभेसन खालामनायखौ नुनो मोनदों कारेक्ट राजिब दा बेयाव आं बेखौनो बुंगोन जे जोङो नैबे थांनाय नभेम्बर आरो डिसेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बे मास मोनथामाव जोङो नब' युथ वेलफेयार फेमिलिया जों ओरैबायदि मोनसे जोङो थांखि लाबाय जोंथ' दाबाय नालाय बेखौ दाखांनायनि उनाव जों खिन्थु बेखौ दाबोदै जोङो बेखौ फुरा 100% जों बेखौ रेजिस्टार खालायनानै जों लाथ'वाखै दा जोङो बयखौबो अनारशिपखौ जों लाहोग्रोनो जोङो सानदों दा बै अनारशिपखौ लाहोग्रोनोब्ला जोङो माखासे खामानिखौ जोङो मावनानै खिथिग्रोनांगोन जेब्ला जोंनि खामानिखौ जों मोजां मोनबाय जोंनि मेम्बारशिपआबो जों सानसिगोन आहा बेयाव माबा मोनसे गिदिर बिगोमा आङो बे खामानिनि बिगोमा आं बिनि अनारशिप बेखौ फिल खालायग्रोगोन जोङो नङा होमबा दा बेखायनो जोङो नैबेखौ दा जुदि सोङो जे नब' युथ वेलफेयार फेमिलिया रेजिस्टार जादोंना जायाखै जोङो बेखौ आबुङै खालायाखै जोङो सिमि रेजिस्टार खालायनानै दङ जोंनि एम्स एन्ड अबजेक्टिभ भिजन मिसना मोजाङै जोङो बेखौ दाथिनानै जों लिरना लाखाजोब्बाय दा जों खामानिखौ ओरैबायदि मावदो जों अक्ट'बर आरो नभेम्बर दानाव बे मोननै दानाव नब'दिया बिद्यालयाव अनलाइन रेजिस्ट्रेसन जायो माने फरिखा जायफोरा लिरगोन दानियाथ' सब डिजिटाइज अनलाइन जाजोबो गोदो माने बे माबा अफलाइन गोजामोन एन्ट्रेन्स जागोननि थाखाय आरो दा 2022 आव जाय एन्ट्रेन्स जागोन दा ओमफ्राय जोङो बेयाव मा खालायबाय जोङो गंब्रै नब'दियाव जों थांदो दै गंब्रै नब'दियाव जोङो बेरायनानै प्रिन्सिपाल ओमफ्राय स्टाफफोरखौ जों लोगो हमनानै जोङो मोनसे प्रजेक्ट बानायबाय प्रजेक्टआनो जाहैबाय जे जोङो नब'दियाव फरायनायनि सांग्रांथि मेलफ्रा जोंनि टाउननिफ्राय गामियाव थाङा जोंनि उदालगुरिनिफ्राय नोंनि रौतानिफ्राय आंनि टंलानिफ्राय बै साग्लिजाराव थाङा बै बनगुरुङाव थाङा बै भुटिया सिङाव थाया बिटिआर ओनसोलाव गामि ओनसोलाव माने फ्रायानो मिथिया दा बेखायनो जों सानबाय जे जोंनि नब'दियायाव एडमिसन मोननांगौब्ला बिनि सांग्रांथिया जोंनि लेखा गोरों आरो माने माखासे माहाजोन समाजनि गेजेराव बयबो मोनथियो आरो बियो इनफरमेसना टाउन सेन्ट्रिक माहाजोनफोरनि सेन्ट्रिक जानानै थायो नाथाय नब'दियाखौ गायसननायनिफ्रायनो गुबै आरो गोदोरथार मोनसे थांखियानो जाहैबाय गोरिब गुन्द्राफोरखौ गोग्गो आरो गेबें सोलोंथाइ होनायाव मदद होनायमोन आरो नाथाय बेथ' जाना थाबाय थायासै होननानै जों सानदों मानो होनबा नब'दियाव दा बांसिनैनो आं बेखौबो बुंद्राया जे माने गोरिब गुन्द्राया मोना होननानै आरो गोरिब गुन्द्रा होननानै जों रावखौबो बुंनोबो हाया दै जायफोरा जेनेबा लेखा फरायाव जेनेबा मोजां फरायनो हायाखै बिसोरनो मोनाखै माखासे चेलेन्जआ दङ आं दा बेयाव फैगोन दा बेयावनो जोङो सोरबा बुंदों जे नब'दियाव माहाजोनाल' मोनो गोरिब गुन्द्रानिफ्राय जोङो मोना बेयाव नब'दियाव फैसा सोलियो आरो सोरबा एजेन्ट थायो एजेन्टजों सोयो जों गोरिबालाय बहाथो मोननो जोङो होबाबो मोनखाया दा बै बुस्थुखौ जेब्ला जोङो खोनाबाय नुबाय अब्लानिया जों मोनसे प्रजेक्ट जों लाबाय जे नब' युथआ जों मोनसे प्रजेक्ट जों लाबाय लानानै जोङो प्रजेक्टखौ ओरैबायदि जों थांखिबाय जे नब'दियानि सोमोन्दै जोङो गामि जोङो थांनानै ओनसोलनि माहारियारि गौथुम आफादफोरजों जोङो लोगो नांफानानै जों सांग्रांथि मेलखौ बै गामियाव जों लांनि नैबे उदालगुरि आरो रौता टंलानिफ्राय जोङो लांगोन हाजोनि खाथियाव जोङो लांगोन अन्तत' गार्जेनफ्रा सोर माने मोनथिनांगौ आरो खनसे होना नायनांगौ नङा होमबा नों जुदि मोनथियानोब्ला होनानै नायाब्ला नोंथ' बुंनो हाया
नों एसेबां जाजमेन्टेल जानो हाया बेयाव जिरायनानैथ' बुंनो हाया जे नबोदयाव फैसा होनानै मोनो जे नबोदयाव हाबनोब्ला उननि दरजा दोङोनो बेबायदिथ' बुंनो हाया एटलिस्ट नोङो खनसे नाजानायखांनायनि जुदि उनाव मोनाब्ला आरो नों जुदि सोरखौबा माबा मोनसे सन्देह गोनां खामानिखौ मावनानै सोरबा मोननाय नुदोंब्ला नोंथाङा बेयाव एक्सन ला माहारियारि आफादफोर दङ RTI हो केस हो नङा होमबा दा बेनिखायनो जोङो सानबाय जोङो बेखौ जोङो माने गोजान जों जायगायाव टाउननिफ्राय गोजान जोङो माने गेजेरनि खना गामियाव जों लांनो होननानै जोङो मोनसे प्रजेक्ट जों बानायबाय ओमफ्राय दा बे प्रजेक्टआव जोङो सानबाय जे गंफ्रोमबो जिल्लायाव जितु गंसे नबोदय दङ बै नबोदयनि गासैबो अथ'रिटिसफ्रा बेयाव पार्टिसिपेट खालायनांगौ आरो बेयाव थाफानांगौ बिसोरो दा थाफागोन ना थाफाया गोदोरथार सोंथिया मोनसे फैलायबाय जों दा बेखायनो नब इयुथ वेलफेयार फेमिलिनि जानानै जोङो जोंनि प्रजेक्टखौ जोङो नबोदयनि प्रिन्सिपालनो जों गथायबाय स्टाफजों जों मिटिं खालायबा बिथांमोना बिराद बाख्नायबाय मासि मोजां खामानि मावदों नोंथांमोना जेराव जोङो सहैया जेराव रायजो राजाफोरा नबोदयनि सोमोन्दै मिथिया आरो नोंसोर नबोदयाव फरायनानै दिनै नोंसोर ओंखारलांबाय साख्रि मावबाय खामानि मावबाय नोंसोरदि जाथिनि ओनसोलनि जौगानायनि बिथिङाव स्पेशेलि एडुकेसन सेक्टराव नोंसोर साननो रोंदों बिराद बाख्नायबाय बिसोरो बाख्नायनाय लोगो मोनब्रैबो नबोदयनि प्रिन्सिपाल ओमफ्राय मास्टारफ्रा जों बुंबाय जोङो नोंसोरदो फुल समर्थन मदद आरो जों हेफाजाब होगोन जोङो पस्टार जों हरगोन जोङो माने अनलाइन रेजिस्ट्रेसनखौबो नोंथांमोना जास्ट माने हार्ड कपियावल' फिलआप खालायनानै लाबो अनलाइननि दायित्वखौबो जों लागोन मानो होनबा बेयाव इन्टारनेट गैया दा बेखायनो जोंनो खालायना होगोन ओरैबायदि बिथांमोना समर्थन होयोब्ला जोङो मा खालायबाय जोङो गंब्रैबो जिल्लायाव आं दा क'क्राझारनिफ्राय आं जागायनोसै जोङो जेनेब्ला माबायावबो थांबाय गुरुदेब महापुरुष गुरुदेब सेबा आश्रमावबो जों थांनानै बिनि गथ'फोरदो बा बिनि बिमा बिफा जोङो पेरेन्टस गार्जेनदो जोङो गान्धी जयन्ती खालि 2 अक्ट'बर खालि जोङो बेयाव मोनसे जों प्रग्राम लाहैबाय ओमफ्राय गथ'फोरनिखौ जोङो हानायमानि जोङो अनलाइन रेजिस्टार खालायनायाव जोङो मदद खालायदों कमियाव जोङो बेयाव क्लास 5 फरायनाय गथ'आ बर' मिडियाम नालाय बुहुत माने खम स्टुडेन्टआ इनरलमेन्ट दङ दा दा ओमफ्राय बेयाव जेसेबां दङमोन जों 11 जनसो गथ'निखौ जों गावनि आखाइजों जों खालायनानै जोङो होबाय ओमफ्राय बिनि उनाव जोङो बिथिं क'क्राझाराव जोङो थांबाय सेकादाङि होननाय बे कुसुगाव आनसलिकनि सिङाव गोलैयो मैनागुरियाव जों थांबाय बनरगावआव जोङो थांबाय बिनि उनाव जोङो नै दतमायाव जोङो प्रग्रामखौ जोङो लाबाय थिग बेबायदिनो ओमफ्राय जोङो चिराङाव जों थांबाय चिराङाव जों गुरुबासा लाबाय सान्तिपुर जों लाबाय आमथिका जों लाबाय बर' बाजार जों लाबाय दा बेबायदिनो जों चिराङावबो जोङो 6-7टासो जों लाबाय बाक्सायाव जों थांबाय बाक्सानि नबोदयनि प्रिन्सिपाल बिथाङा ओरैबायदि माने गोसो गुदुं गावहा गारि लानानै फैदो गावहा स्पिच होदो गावहा थुलुंगा होदो बेयाव जोङो बाक्सायाव जोङो मुसलपुरनि जोङो बाथौफुरियाव जों लाबाय काटलिगावआव जों लाबाय अदालबारियाव जों लाबाय थिग बेबायदि उदालगुरिनि प्रिन्सिपालजों जों रायज्लायनानै प्रिन्सिपाला गावहा फैनो हायाखैब्लाबो गावनि स्टाफखौ बिथाङा थिनहरनानै जोङो उदालगुरिनि जोङो 4-5 जों जायगायाव लाबाय जेरै जोङो बनगुरुङाव जों लाहैबाय बनगुरुङाव जोङो लाबाय बेयाव स्कुलनि मास्टारफ्रा फैदो ओमफ्राय बिनि उनाव जोङो गरकास होननाय मोनसे गामियाव जों लाबाय बिनि उनाव सिनिपारा होननाय गामियाव लाबाय ओमफ्राय बिनि उनाव जोङो मोनसे मेरबांसुबा होननाय मोनसे जों गामियाव जोङो लादो दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय राजीब भाई एवारनेस प्रग्राम सांग्रांथि मेलखौ जोङो बयबो लायो नङा होमबा दल हंगथन आरो सोरबा लेखा गोरों मानसियाबो फैनानै जेब्ला नांगौ होननानै जोङो सानो आरो जेब्ला आं साननानै लाबाय जे आं दा MSW खालायनाय मुम्बाइ टिसनिफ्राय आं जुदि सानबाय जे आं एसे रोंनायखौ आं गामियाव एसे आं फोसावनानै होनो दा बेबायदिनो जोंहा सांग्रांथिया जालांदों नङा होमबा थिग बेबायदिनो गोबां समाव गोबां जोंहा सांग्रांथिया जालांबाय थादों आरो नांथारगौ जोंनि जायगायाव जोंनि ओनसोलाव मानो होनबा जोंनि रादाबा सहैस्लाबा नालाय दा बेयाव जों खिन्थु जोंनि सांग्रांथि मेलखौ बा सांग्रांथि हाबाफारिखौ जोङो एसे जोङो सोलायनानै जों लादो जों मा खालायदो जोंनि हाबाफारियाव जोङो बांसिनै जोङो बेयाव जोङो माबा मोनसे बिबुंथि होनो जोङो थाङाखै गार्जेनफोरजों जोङो जिरायबाय जिरायनानै ओनसोलनि बिथांमोननिफ्राय अभाब अभिजुगखौ जोङो बिथांमोननिफ्राय जों खोनासंखांनानै बिथांमोना मा लुबैदों माबोरै मावजानो लुबैदों बेनि गेजेराव बिथांमोना बुंबाय नबोदयाव मोनोब्ला जोंनो टिउसन मास्टारानो गैया टिउसन होनो होननानै बुंबाय दा बुंनाय लोगो लोगो जोङो गामियाव थांबाय आइ आफादों रायज्लायनाय लोगो लोगो जोंनियाव मोनसे कुइसना फैबाय जे नबोदयाव मोननांगौब्ला टिउसन मास्टार जोंनो नांगोन फोरोंनांगोन आंनि गथ'खौ दा नबोदयाव मोननांगौब्ला फोरोंगिरियाबो नबोदयनि जानांगोन बे खोथाया फैबाय खिन्थु आसलथे खोथाया बे नङा जों जेब्ला नबोदयाव जोङो थांदोंमोन अब्लानिया जों टिउसन लानायाथ' सोरबा नबोदयाव फरायनाया जोंखौ होआखैमोन नबोदयाव फरायनाय जोंहा सारमोनानो होदोंमोन दा खिन्थु गामियाव मोनसे मेन्टेलिटियाव
बे हाबनानै दङ जे नबोदयाव फरायखानायासो नबोदयनि माने माबाखौ फोरोंनो हायो होननानै निश्चय बे सैथो बाथ्रा औ। गोबां माने गामिफोरावहाय इदि सानो जे जुदि नबोदयनि एन्ट्रेन्स होनोब्ला नबोदयनि फोरोंखानाय बा फरायखानाय मानसि जानांगौ ना बेखिनिया माने हाबना दङ आচ্ছা ओमफ्राय बे साननायाव जों मा खालायगोन दे जागोन दे आइफोर आफाफोर जोङो माने बेखौ लानानै फैबाय लाना फैब्ला जों जिरायबावबाय जायोब्ला जोङो रायज्लायबाय जे जोङो हानायमानि जेराव जेराव जोङो सांग्रांथि मेलखौ जों लादो जाय जायगायाव जाय सांग्रांथि मेल लाहैनाय जायगायाव कमियाव माने 30-40 स्टुडेन्टफ्रा ज' जानो हागोन गंब्रै गंबा गामिनिया ज' मोनसे गामियाव फैनो हागोन बै जायगायाव जोङो मोनसे टिउसन सेन्टार जोङो बानायगोन आरो बै टिउसन सेन्टारखौ जों मा नाम दोनदों ITC इन्टेनसिभ टिउसन सेन्टार ओरैबायदि इन्टेनसिभ जागोन बियो 3 मासनि थाखाय हमनानै ला जों जानुवारिनिफ्राय लाबाय दा जाहा नबोदयनि माने माबा अनलाइन रेजिस्ट्रेसनाथ' माने 15 डिसेम्बरानो लास्टमोन बे जानानैबो थांबाय ओमफ्राय दा जाहा फरिखाया जागोन 2022 नि एप्रिल दाननि 30 खालाराव जागोन एप्रिलनि 30 आव जागोन मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनब्रै डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो माबायावनो औ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जेनेबा माने बे टिउसन ITC सेन्टार औ जों बेखौ आं दा एसे डिटेल्सआव आं खोन्थानो नोंथांनो दा ओमफ्राय जोङो मा बुंबाय जे जानुवारिनिफ्राय जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल दान मोनब्रै बेयाव जोङो फोरोंनो हागोन दा फोरोंनो हायोब्ला जोङो रायज्लायबाय जे बे ITC आव 40 जन 50 जन गथ'आ फैगोन आरो बिमा बिफाया लुबैदों जे नबोदयाव फरायखानाय जोंनो मास्टारखौ नांगोन दा जोंनि गेजेराव जों रायज्लायबाय जे नबोदयाव फरायखानाय जोंनि लोगोफोर फंबाय दङ नामा आदामोन दङ नामा जायफोरा गावनि एसे समखौ गथ'फोरनि नामाव होनो हायो जाहाथे बर' जाथि दानायनि नामाव आरो बर'लेण्ड ओनसोलखौ जौगाहोनायनि नामाव जुदि ससियेल वर्क जुदि मावनो गोसो दङब्ला जों बेबायदि आदा बा जोंनि लोगोफोरखौ जोङो एसे मेपिं खालायबाय ओमफ्राय जों मोनबायबो मोनोबोला जोङो बेबायदिनो जोङो मा खालायबाय जोङो माखासे ITC खुलिबाय दा एग्जाम्पल हिसाबै जोङो बाक्सा जिल्लानि मुसलपुराव जोङो बाथौफुरियाव जोङो मोनसे ITC बानायबाय कमियाव बेयाव गासै 50निख्रुइबो बांसिन मानेथ' ओरैनो रेजिस्टार जाखानाया बे मोनसे सेन्टारनिफ्राय 80 जन गथ'आ रेजिस्टार जादों बाथौफुरि दै मुसलपुर बाथौफुरिनिफ्राय दा बेयाव जोङो मोनसे ITC बानायबाय बै ITC आव जोंनि नबोदयाव फरायखानाय सासे फंबाया बेयाव फोरोंगासिनो दैसां होननाय फंबाय बियो बाक्सा नबोदयनिफ्रायनो पास आउट जाखानाय ओमफ्राय बिनि उनाव जा सासे आब' दंबावो जा बाक्सा नब इयुथ वेलफेयार डिस्ट्रिक्ट कमिटिनि जा गाहाय नेहाथारि पुष्पा नार्जारी आब'नि नामा बिथाङाबो मास्टार मावखायो नबोदयनिफ्राय फरायनानै पास आउट जानाय बियो नबोदयावमोन बिथाङाबो फोरोंनो दायित्व लाबाय ओमफ्राय जोंहा बाक्सा नब इयुथ वेलफेयार फेमिलि डिस्ट्रिक्ट कमिटिनि मानगोनां जोंहा आफादगिरि जोंहा रातुल रामसियारि आदा दङ बेबो दायित्व लाबाय जों नबोदयाव जों 3 दङ जोंनो फोरोंगोन बिदियावथ' बिराद मोजां मोनबाय रायजोफोरा ओमफ्राय जोङो दान मोनथाम जोङो माने जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल दान मोनब्रै कन्टिनिउ फोरोंगोन बेयाव इन्टेनसिभलि सोदोबा बेनो आरो नन स्टप माने दान मोनब्रै बिथांमोना फोरोंगोन आरो दा जोङो बाक्सायाव बाथौफुरियाव मोनसे ITC खुलिबाय ओमफ्राय बिनि उनाव जोङो अदालबारि होननाय अदालबारियावबो जोङो मोनसे ITC खुलिबाय दा खोथाया जाहैबाय बैफोर गथ'फोरनो टिउसन फिसखौ सोर होगोन एसेबांथ' होनो हाया मानो होनोब्ला गोरिब गुन्द्रा गोबाङानो गोरिब गुन्द्रा बुंनायनि ओंथिखौ बेबायदि लानाङा जे जायफोरा जेनेबा नांगौ बायदि समाव थोजासे थाखा फैसाखौ बिथांमोना होनो हाया खिन्थु गोरिब गुन्द्रा होनना जों रावखौबो बेबायदि जोंहा डिफिनिसन गैया रावखौबो गोरिब होननानै जोङो बुंनो हानाय जोंनियाव आंनियावबो मोन्थाय गैया बा नोंथांनावबो मोन्थाय गैया आरो बे मोनसे कारेक्ट पलिटिकेल बा मोनसे ससियेल लेंगुवेज नङा बियो जायफोरा नांगौ समाव थाखा फैसाखौ एबिलिं खालायनो हायाखै बा आरजिनो हायाखै बिथांमोना बेफोर जाहोननि थाखाय टिउसन फिसखौ हयथ' थोजासे होनो हाया दा बेयाव जों मा बुंदों जे ITC आव नोंथांमोननि गथ'फोरा फैयोब्ला साधारनाव नों टिउसन लायोबोला मासाव 1500 जुदि नों होदोबोला बेयाव नोङो 250 बा नोङो 200 थाखा हो 200 थाखा हो 50% जों खमायनानै जोङो होगोन दा 50% खमायनानै होगोन किन्तु मोनसे ITC आव 80 जन गथ'आ दङ किन्तु बे 80 जन गथ'खौ फोरोंनो 7 मास्टार दङ जिखिनि गथ'फोरा जोंनो मासाव होगोन दान मोनब्रैयाव 200 नङा होमबा बेथ' थोजासे जाहैया 7 मास्टार नङा होमबा किन्तु बैसोर मास्टारफोरा ओरैबायदि जों रायज्लायखादो जे आंनि गोसो आरो गोरबोनिफ्राय आं नबोदयावनो फरायखानानै फैनाय जे बेखायनो आङो समाजनि नामाव बर' जाथि जौगानायनि आरो गामियारि आंनि ओनसोलखौ जौगाहोनायनि नामाव आं एसे ससियेल आङो कन्ट्रिबिउसन आं खालायगोन नाथाय बेनि ओंथिया बेथ' नङा ससियेल समाज सिबियारि बेथ' थाखा फैसा गैयालाबासिथ' नों खालायनो हाया नोंनि उदै दङ नोंनि न'खर दङ गाननाय जोमनायनि थाहैबाय नङा होमबा दा बेखायनो जोङो बुंबाय जे जोङो नब इयुथ वेलफेयार फेमिलिनिफ्राय जोङो माखासे गोसो गुदुं समाज सिबियारि जोंहा माखासे
मोजां मोजां मानसिफोर दङ इन्टेलेक्सुयेलफोर दङ बिथांमोननि जों खाथियाव थांनानै जोङो क्राउड फान्डिं जों खालायनानै बिथांमोना जुदि गोसो गुदुंबोला जेब्ला जोङो बे आइटिसिखौ हमनानै ला एप्रिलनि 30आव जोबगोनथ' सानबानि सिगाङाव जोङो बेखौ क्लजिं सेरेमनि जों खालायोब्ला जाय बिथांमोना एसे एनै अनसायनानै दान बान्था होफैगोन बिथांमोनखौ जों खावलायगोन जोंनि आखायाव फैसा हरनाङा नबयुथनि आखायाव फैसा गदसेबो हरनाङा जेब्ला जोङो बे आइटिसिखौ क्लजिं जों खालायगोन अब्लानिया नोंथाङा फै नोंथांखौ जों खावलायगोन आरो नोंथांनि आखाइजोंनो नोंथांनि हानाय केपासिटियाव जेसेबां नोङो दान बान्था अनसुंथाइ हरदो नोंथाङा बै सानखालि होबानो जाबाय होननानै जों मोनसे डिसिसन जोङो लादो आरो बे खामानि मावगासिनो बिराद मोजां खामानि मावदो दे मोजां खामानि मावदो दा जाहा बाक्सायाव जाहा मोननै जाहैबाय ओमफ्राय जोंनि उदालगुरियाव जोंनि खाथियाव जाहा मोनसे सोलिगासिनो सिनिपारा होननाय गामियाव जोंनि सासे बेयो नबोदयाव फरायनाय नङा खिन्थु जों टेट क्वालिफाइड बेयो एलपि मास्टार जा पुलेन बर' होननाय आंनि फंबाय बायदि बिथाङा बिराद मोजां फोरोङो आरो बोसोरफ्रोमबो जाय बिनियाव टिउसन लायो सासे सानैया मोनलाङो दा बेनिखायनो गार्जेन बिथांमोनखौ आं बुंगोन जे नोंनि गथ'खौ नबोदयाव मोनहोनोब्ला टिउसन मास्टारा दि नबोदयाव फरायथारनांगौ बेबो नङा नन नबोदियान टिउसन मास्टाराबो हायो जेरै जोंनि पुलेन बर' होननाय सिनिपारा गामियाव जाय बिथाङा दा 25 जन गथ'खौ फोरोंगासिनो दा मोजांथार खौराङा बे जे जेनेबा गेजेर गेजेर बे आइटिसियाव नबोदयनि मास्टारफ्रा गावसोरो सम फैनानै बिसोरखौ फोरोंफैगोन भिजिट खालायगोन ओमफ्राय बुंगोन जे नबोदयनि जाहा माखासे बे माबायाव एग्जामिनेशन पेटार्नफोरा एसे आलादा जायो जाहा माने गल गल होनाय टिक मार्क होनाय बेयाव जोङो मक टेस्ट लागोन आरो हमनानै ला जोङो दान मोनब्रैयाव खनथाम गाहाम जों मक टेस्टखौ जों लागोन मक टेस्ट जाहाथे गथ'आ बेयाव थांनानै आन्दायहैनाङाथो जोङो बेनि सुबिदाखौबो जोङो नबोदयनि प्रिन्सिपाल आरो अथ'रिटिजों रायज्लायनानै फाइनालाइज खालायखानाय जोंनि बे प्रजेक्टआव ओमफ्राय बेनि उनाव जों मोनसे खोथाखौ जों रायज्लायबावदो जे गथ'फोरखौ जोङो गोसो दुंहाव होथारनो गेजेर ससेयाव जोङो नबोदयनि केम्पासखौ जों दिन्थिहैब्ला मोजां जायो नामा मानो होनबा इनफ्रास्ट्राक्चारा गथ'नि गोसोखौ माने बोयो नङा होमबा गथ'फोरनो मा नांगौ रंजानाय नांगौ फरायनायजों लोगोसे जयफुल लार्निं प्लेफुल टिचिं लार्निं मेटेरियेल जयफुल टिएलएम बेफोर टिएलएम माने टिचिं लार्निं मेटेरियेल नोङो खेला गेलेनायनि इसिबां गोदोर गोलाव फोथार दङ केमिस्ट्रि लेब दङ बाय'लजि लेब दङ ओमफ्राय डाइनिं हलफोरा गोदोर गोदोर ओमफ्राय नोंहा फिजिकेल इडुकेसननि थाखाय नोंहा खेला गेलेनाय बायदिसिना जोंहा लेब थाहैबाय मिउजिकनि थाखाय थाहैबाय बैफोरखौ जुदि जोङो दिन्थिहैनो हायो गेजेर ससेयाव गथ'फोरा अब्लानिया गोसोआ दुंहाव जाथारनानै गार्जेन बिमा बिफाया जुदिअ जेनेबा खायसेनि बिमा बिफाया लेखा फरायनानै बुङा नङा होमबा बैसोरनि गथ'फोराबो खनसे नबोदयाव जुदि थाङो अब्लानि ओरैबायदि गोसो दुंना फैगोन बिमा बिफाया बुङाब्लाबो बे गथ'आ फरायथारगोन आरो बेबायदि गथ'आ गोसो दुंहावना फैनायाव माखासेनि न'खराव दाबोथ' जेनेबा मोनाबिलिबा जौ सेरेबनि आबदाया जायो खामानि मावना फैबाय एसे जाबाय दा बेबायदियाव बै गथ'आ गावनि बिफाखौ बुंगोन आफा बा आइ नैबे समाव आंखौ फरायनायनि मोनसे थासारि दानानै होयोब्ला बांसिन मोजां जायो आं नबोदय फरिखानि थाखाय आङो फरायगासिनो नों जुदि सानफ्रोमबो मोनाबिलियाव बेबायदि लोंबाय थायोब्ला हयथ' आंनि सिमाङा जाफुंनाय नङा बे उन्दै गथ'आ गावनि बिफाखौ बा बिमाखौ बा सोरबा ओइ गामिनियाथ' माने जौ लोंफाया होमबा बायनानै बिसोरखौ बुंनानै हरगोन अब्लानिया बे गथ'आ जुदि बेबायदि साननानै बेबायदि जुदि मोनसे फिनजाथाय जुदि खालायनानै होयो बा रिएक्सन बा रेसपन्स होयो बै बे बिमा बिफा बा जोंनि एल्डार्सआ बिथांमोनाबो साननानै बायध'था जागोन गावखौ गाव सोलायनांगोन दा बे मोनसे जोंनि मोनसे जों प्रजेक्टआव जोङो सोदो दा एक्जेक्टलि जोङो बेबायदि फैयै फैयै जोङो क'क्राझाराव दतमायाव जादो ओमफ्राय दा जोङो बनरगावआव जों मोनसे आइटिसि खुलिगोन थिग बेबायदिनो चिराङाव जोङो मोननैसो जों खुलिनो जोङो नाजागासिनो दा बेयाव जोङो नब युथ वेलफेयार फेमिलिया गोदोरथार मोनसे बिराद गोदोर मोनसे इमार्जिं नेटवर्क बियो गासैबो ओनसोलाव बियो माने गासैबो जायगा ओनसोल जिल्लायाव बियो माने जाहा नेटवर्कआ बांलांगासिनो जोंनि अनजिमाया मानो होनबा बिथांमोना मोजां मोनदों मोजां मोननायनि खारनखौ आं नोंथांनो खोन्थानो आरो दहाय आं बुंखाबायमोन जे जोङो माबोरै ज' जानो आदामोन बा फंबायमोन बा आब'मोन जोङो बयबो बेलेग बेलेग पलिटिकेल मार्केटआव एफिलिएटेड जानानै दङ दा नोंदो आंदो जों ज' जुदि जिरायनानै प्रग्राम गायो नोंदो आंदो ज' जुदि जोङो सेल्फि लालायलायो अब्लानियाथ' नोंनि पलिटिकेल लिडारा नोंखौ सन्देह खालायगोन आंखौबो लिडारा सन्देह खालायगोन बैसोर थानायखायनो जोंनि सिंनि खोथाफोरा लिक जाबाय थायोलै बिसोरखौ एसे मेगन होनांसिगोन हा माने बिसोरनो खोन्थाहैलायो खोमा हनै माथो ज' दा बेफोरबायदि खोथाया फैयो पार्टिजों दंहैयो ज' फट' लालायदो पिकनिक जालायदो बेफोर खोथाया फैगोन दा बेयाव जोङो ओरैबायदि रायज्लायखादो जे जों जुदि आथिखालाव बर' जेंनाखौ
टेबोलाव बिथा खालायनानै जों रायज्लायदोब्ला जानानै थांनाय दानि सोलिबाय थानाय फैबाय थानाय समाव बर'नि राजखान्थि आरो बर' जाथिया बर' समाजा माबे लामायाव थांगासिनो दङ बेखौ जोङो सानफ्रोमबो लोंनाय जानाय सेंग्रा सिख्ला न'खर न'खर अमा दाननाय बहाबा जौ जुवा लोंनाय बेफोरनि खोथाया सानफ्रोमबो सोलियो दा इसेबां जों खोथाखौ जों जुदि सानफ्रोमबो रायलायो जाना थांखांनाय जारिमिनखौबो जों रायलायो दा जाबाय थानाय जारिमिनखौ जों रायलायो दा नैबे जाबाय थानाय जारिमिना जोंखौ माबे मोनसे जारिमिन लिरनो थांगासिनो बेखौबो जुदि जों रायलायबायब्ला जों बायदि गोरों सेंग्राफ्रा एसे एनै लेखा फरायनानै इन्टारनेशनेल नेशनेल लेभेलाव एक्सप'जार मोननानै जों मानो सिरि थानो जों ज' जानो हानांगोनब्रा नङा होमबा नोंथाङा जायखिजाया पलिटिकेल पार्टियाव थाया मानो नोंथाङा था नाथाय जोङो जाथि आरो समाजनि खामानि मावनायाव जों ज' जानो हानांगोन आं एबसु अफिसाव थांनानै आं ओंखाम जाहैनो हाथारनांगोन आंबो सोरबा BSUनि आंनि सोरबा जुदि सेंग्राफोरा आंखौ लेंहरोब्ला BSU अफिसावबो आङो थांनांगोन एकमात्र सार्थ जाथि आरो जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय आरो बर' जाथिया मोजांनिफ्राय आरो गिबिंसिन जानांगौनि सार्थनि थाखाय जोङो बेखिनि कन्ट्रिबिउसनखौ खिन्थु आं सासे लेखा गोरों हिसाबै माने साक्रिफाइस खालायनांगोन साक्रिफाइसखौ आं खालायनांगोन गुबुनाथ' नोंखौ लुबैखानाय नङा होमबा दा बेखायनो जोङो रायज्लायदो जे जोङो ज' जानो हाथारनांगोन आरो थिग बेबायदिनो जोङो ज' जानानै जों खामानिखौ मावनानै खिथिबाय नालाय जोङो मोनब्रै जिल्लायाव थांबाय ओरैबायदि जोंहा मेम्बार्स दङ ओरैबायदि इमार्जिं मोनसे गोदोर नेटवर्क दा बेबायदिनो फैयै फैयै जोंखौ मोजां मोनग्रा जादों आरो दा आंनि खोथाया आरो मोनसे खोथाया बे आंबो दहाय नोंथांनो बुंखानाय बायदि जे जों पलिटिक्सनि खोथाखौ आं रायलाया नाथाय आंबो माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ समर्थन होयो बा हयथ' आंबो मेम्बार जानानै दङ नाथाय आं बुंगोन जे आङो बेसेबां लयेल आंनि रेसपन्सिबिलिटियाव आं लयेल आंनि लयेलटिया थाबानोथ' जाबायना आं जाय पार्टिखौ मोजां मोनदों बै पार्टिदो आंनि गासैबो साननाय हनाय आंनि लयेलटिया मोजाङै थाबानोथ' जाबाय सन्देह खालायनायनि खोथा गैया लयेलटि बेखौनो बुंदो रेसपन्सिबिलिटिनि उनाव फैगोन लयेलटि नों बेसेबां रेसपन्सिबिलिटि नों ए पार्टिखौ रिप्रेजेन्ट खालायदो बि पार्टिजों फैयोब्लानोदि नोंनि बे नोंनि ए पार्टिनि रेसपन्सिबिलिटिनि लयेलटिखौ गारनानै आंनि पार्टियाव आंदो रायज्लायबानो दि नोंनि लयेलटिखौ नों बावगारगोन बेथ' जानो हाया दा बेखायनो आं बुंदो रेसपन्सिबिलिटि देन लयेलटि दा बेखायनो आं बुंदो जे जेनेबाला आंनि आदामोन जायफोरा जों क्ल'सलि जों खामानि मावदो जोंनि गेजेराव बेफोर खोथाया बिराद ख्रां ख्रां रायज्लायखानाय जा जेबो सन्देह गैया आरो आं खावलायनो सानगोन आंखौबो सन्देह खालायनाङा आरो रावखौबो सन्देह खालायलायनाङा दा बेयाव आं मोनसे खोथाखौ आरो दाथिनाय आं बुंनो हायो राजिब भाई जों जुदि लेखा गोरों मानसिया ज' जालायो ज' जों जुदि जाथि माहारिनि खोथाखौ जों रायलायो नोंबो सासे गोरों आंबो सासे गोरों नङा होमबा नों मालाय आंखौ माबोरै बाहायनो देलाय बुंलाय आं मिथियो आंनि रेसपन्सिबिलिटि आरो लयेलटिखौ आं इसेबां गिदिर मोनसे नेटवर्क बानायनानै बे नेटवर्कखौ आं माबोरै फानहैनो सोरनोबा आरो माबोरै नों फानहोनो नों सासे बेनि इसेबां गिदिर अनारशिप मेम्बार नों सासे इसेबां लेखा गोरों मानसिया अर्जुन नार्जारिया नोंखौ दि बिथिं फानहैनो हागोन नों मानो फाननो होगोन नों सासे गोग्गो सोलोंथाइ आरो बिराद मोजां सोलोंथाइ लानानै फैनाय मानसि नों मानो बाहायजानो आरो आंबो अर्जुन नार्जारिया राजिब बिथांजों मानो बाहायजानो जोङो राजिब आरो अर्जुना अलरेडि डिफारेन्सेसआव जोङो रायजो जाखायो जोंनि डिफारेन्सेसआ मा आंनि साननाय हनाया आलादा आंनि सिबिनाया आलादा आंनि फोथायनाया आलादा आंनि नोजोर थांखिया आलादा खिन्थु बेनि गेजेराव बैफोर डिफारेन्सेसखौ जोङो एसाइड खालायना आन्दोआव जोङो दोनथ'नानै एकमात्र मोनसे मोन्थोरनि थाखाय जोङो ज' जादों मा बेनो जाथि आरो माहारिनि बे खोथाखौ जोङो आरो मायाव रायज्लायबावदो जानानै थांनाय जारिमिना गाज्रि मोननो आरो जोङो दा मा जारिमिनाव दङ बेखौबो जों रायज्लायदो लायनो आरो फैबाय थानाय जारिमिनखौ जोङो नायनानै आरो फैबाय थानाय थासारिया मा जागोन बे खोथाखौ जुदि नोंदो आंदो रायज्लायोब्ला नोंबो आंखौ बाहायनाङा आंबो नोंखौ बाहायो दा बे खोथाखौ जों लानानै आरो बेफोरनो जोंनि थाखाय गिदिर गिदिर मोनसे मोन्थोर बै मोन्थोरखौ जों लानानै नब युथ वेलफेयार फेमिलिखौ जोङो आबुङै जों दानानै जों खामानि मावगासिनो आरो गोदोरथार मोनसे बिदि मोगा मोगि जानाय आं खोथा नैबे मोनसे आयदाखौ आं नोंथांनो खोन्थाथारनांगोन जाहाथे रायजोआ मोनथियो बाक्सा नबोदया 2006 मायथाइयाव गायसनजानाय बाक्सा नबोदया अल इन्डिया नबोदय बिद्यालय समितिनि बायदिब्ला नम्स बायदिब्ला गंफ्रोमबो जिल्लायाव गंसे नबोदय आरो बोसोरफ्रोमबो 80 जन गथ'खौ लानांगो आरो 80 जन गथ'आ ओंखारलाङो खिन्थु सोमोनांथाव खोथाया जाहैबाय 2006 मायथाइयाव गायसनजानाय बाक्सा मसलपुराव थानाय अदालबारियाव नबोदया दिनैसिमबो बिनि स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चार इनकमप्लिट दासिमबो आबुङै दाफुंजाजोबाखै जायनि जाहोनाव 80 जन गथ' लानांगौआव 40 जन गथ' लागासिनो 2006 निफ्राय 2021
15 बोसोर दा 22 हाबनोसै 16 बोसोर जानोसै इदिबा नों 40 जन गागा लांबाय थादोबा 15 बोसोराव 600 जन गथ' 600 गथ'फोरा मोजां मोनसे क्वालिटी एडुकेसन मोननायाव बिथाङा डिप्राइभ जादोंना जायाखै आरो सोमोनांथाव बाथ्राया जाहैबाय बे 16 बोसोरनि गेजेराव बा आफादफोर दङ जाय आफादफोरा सानफ्रोमबो एडुकेसन सेक्टराव स्पेसियेलि खामानि मावनाय आरो माहारिनि खामानि मावनाय दङ बैयाव बैफोर इस्युखौ मानो नायाखिसै नायिनि जाहोना मा ओमफ्राय बेनि उनाव जा सरकार दङ बै सरकारा गोलाव सम खनसेबो बिथिं मेगना गोलैयासै नामा आरो सरकारा मावासै अपोजिसन सरकारा मा खालायखो बेयाव साब्रै मानसिखौ जोङो नायनांगोन गिबियानो जाहैबाय सरकार जाय खुंथायाव थानाय बिथांमोना 15 बोसोराव खनसेबो बेयाव थांनानै भिजिट खालायासै नामा 2016 निफ्राय खनसेबो भिजिट खालायासै नामा मानो एसेबो इनिशिएटिभ लायासै बिनि उनाव सरकारा जुदि मावथारा नुदोंब्ला अपोजिसनखौ जोंनो मानो नांगोन जाहाथे रुलिं सरकारा खामानि मावथो रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजानो इलेक्शननि समाव होबोनाय मेनिफेस्ट' समायखेरानि सायाव खामानि मावथो ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावथो बेनिखायनोथ' जोङो कनस्टिट्युएन्सिनिफ्राय जोङो एमसिएलए दैथायहरो एमएलए दैथायहरो नोंथांनि बायदिब्ला जेनेबा रुलिं सरकारखौ मोजां खामानि मावनो थाखाय अपोजिसन पार्टिया माने नोजोर होनांगौब्रा आरो अबियासलि बेनिखायनो हरदों ना दा बेयाव बिथांमोनाबो मावासै आरो जोंहा गोबां माने माहारियारि आफादफोर दङ बिथांमोना जुदि मावदो ना मावा आं बेखौ जेबो बुंनो हाया बेफोर बुस्थुखौ बुङोब्ला कन्ट्रभार्सिटि जायो नोंथां नङा होमबा दा कन्ट्रभार्सिटि जानाय जायैखौ आं दोनथ'नानै आं बेखौसो बुंगोन जुदि बिथांमोना मावमारथारदोंमोनब्ला दिनैसिम 2022 सिम सफैनाङामोन बे जेंनाया हा खम समनि गेजेराव मालाबानो बियो जोबस्रांनांसिगौमोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो जायखौ जोङो दहाय बुंबाय थादों जायफोरा जेनेबा एसे गोरिब गुन्द्रा जोङो जायखौ बुंबाय थादों बिथांमोननि गथ'फोरनो बेफोरबायदि सुबिदाखौ नांथारगोन माहाजोननोथ' नाङा ना माहाजोननोथ' नाङा माहाजोनफोरा दिनै माला थाखा फैसा दङ मोजां माने प्राइभेट स्कुलाव हरजोबगोन जेराव नवोदयाखौ स्कुलखौ माने गोरिब गुन्द्राफोरनि थाखायसो नामाव खुलिनाय जाखादों दा बेयाव बेखौ आङो बुंबाय बिराद गोदोर मोनसे दुखुनांथाव खोथा बियो राजीब भाई आरो रायजो राजाफोरा बिनि सायाव सानना नायनांगौ आं स्पेसियेलि नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड बुब्लि नैबे बिजोंनो आं खावलायहरगोन मसलपुरनि गासैबो रायजो राजा जाय आइ आफा बिदा फंबायमोनजों जोङो लोब्बा लाखिनानै जों खामानिखौ मावबाय थागासिनो दङ जयै जोङो मेम'रेन्डामबो जों गथायखाबाय 27 नै थांनाय डिसेम्बराव जों गथायबाय 27 डिसेम्बराव जोङो बाक्सा जिल्ला बेंगिरि बिथांनो जोङो गोसोखांथि जोङो बिलाइ गथायबाय मानो होननानै बुङोब्ला जिल्ला बेंगिरिया बिनि चेयारमेन जायो दा बै मोनसे मेम'रेन्डामखौ जों लानानै जोङो मानगोनां जोंनि आथिखालनि जाहा मावफुं गाहाय खुंगिरि जाहा मानगोनां प्रमद सार बिथांनोबो जोङो इनडाइरेक्टलि बे खोथानि मेसेजखौ जों होनानै जोङो दोनखाबाय जोङो एपइन्टमेन्ट जोङो बिदो जे जोङो नब' इयुथ वेलफेयार फेमिलिया बे नेटवर्कआ नोंथांदो माखासे नब'दैदो सोमोन्दो थानाय सोलोंथायारि जेंनानि सायावल' स्पेसियेलि जोङो बिनि सायाव सावरायनो होननानै जोङो रिटेनलि जोङो बिथांनो मोनसे जोङो एपइन्टमेन्टनि थाखाय लेटार गांसे जोङो बिथांनो जोङो होनानै दोनदो जों माला जोङो एपइन्टमेन्ट मोनगोन आं बेखौ बुंथ'नो हाया आच्चा नब'दैजों सोमोन्दो थानाय मोनसे खोथाबाव राजीब भाई जों क'क्राझार नब'दैयाव गोदोरथार मोनसे दाखालि जाहा गिलु बालु मोनसे आं बुंनांगोन बे मोनसे जाथाय जानानै थाङो जा शिलं रिजनाव गोबां नब'दै दङ जों रिजन हिसाबै रानो दै नब'दैनिखौ शिलं रिजनाव गासै 8टा स्टेटआ नब'दै दङ आरो गासैबो स्टेटआव गंफ्रोमबो जिल्लायाव नब'दै दङ दा शिलं रिजननिफ्राय मोनसे माने जाहा माबा अल नब'दया बिद्यालय समितिनिफ्राय मोनसे इनिशिएटिभ दङ सेन्टार अफ एक्सेलेन्स होननाय बेखौ गायसननाय जायो सेन्टार अफ एक्सेलेन्सआव JEE ओमफ्राय NEET निट्सनि 40 जन गथ'खौ शिलं रिजननिफ्राय बासिख'यो मेरिट गथ'फोरखौ बासिख'यो 40 जन गथ'खौ ओमफ्राय गंसे नब'दयाव ज' खालायनानै बिथांमोनखौ बाहेरनिफ्राय एक्सपार्ट लाबोनानै ट्रेन खालायनाय जायो ओमफ्राय दा क'क्राझारा बेयाव हस्ट नब'दयान हिसाबै जे क'क्राझारा बासि जाबाय आरो जे क'क्राझाराव जोङो बै 40 जन गथ'खौ शिलं रिजननिफ्राय बेयाव जोङो दोनफायगोन दोननानै बाहेरनिफ्राय एक्सपार्टआ फैना बिसोरखौ निट्सनि ओमफ्राय JEE बिथांमोननो कचिंखौ होनाय जागोन दा ओमफ्राय बेयाव जोङो खोनाबाय जे जेनेबाला क'क्राझार नब'दै बिद्यालय समिति शिलं रिजन ओमफ्राय जुदि इण्डियाया जुदि बासिखाबायब्ला जोङो हरखाबै जों खोनानो मोनबाय जे क'क्राझार नब'दैनिफ्राय रङियाव थांसिगोन होननानै जोङो ओमफ्राय लोगो जोङो माने नब' इयुथ वेलफेयार फेमिलि आरो आगोलावनो जोंहा गंफ्रोमबो नब'दयाव माबा थाखायो दै एलुमिनाय मोनसे एसोसिएसन थाखायो
दा क'क्राझार नबोदयनि जा माखासे आदामोना जायफोरा नबोदयाव फरायखानाय एलुमिनाइ एसोसिएसन दंखायो बिथांमोनाबो खोनाबाय बिथांमोनाबो थांबाय बियो माने नै डिसेम्बरनि 15 तारिखनि घटना नबयुथनि गाहाय नेहाथारि जा इन्द्रजित कुमार ब्रह्म बिथाङाबो थांबाय ओमफ्राय जोंबो थांबाय थानानै ओमफ्राय जाहा माने क'क्राझार नबोदयनि एलुमिनाइ एसोसिएसन बिथांमोनाबो ज' फैनानै सापागुरिनि नङा नैबे जाहा माबानिया जा जयन्त सारा MLA बिथाङाबो थांबाय थांना जों रायज्लायबाय जे सार बेखौ बेयावनो लाखिनांगौ एलुमिनाइ एसोसिएसन क'क्राझारनियाबो बिराद नारसिमथारबाय ओमफ्राय जोंनि नबयुथ वेलफेयार फेमिलिनिफ्रायबो जों नारसिमथारबाय आरो जे बियो बेयावनो थानांगौ मानो थानांगौ जे बेयाव थानाय लोगो लोगो 40 जन गथ'जों लोगोसे जोंनि क'क्राझारनि क्लास 12 नि गथ'फोरा बा A-लेभेल नि गथ'फोरा समान समान सुबिदाखौथ' मोनगोन ना दा बै मोनसे सुबिदाखौ जोङो नागिरनानै जोङो रायज्लायनानै सिटि अर्डार खालायबाय ओमफ्राय जा शिलं रिजननि डिपुटि कमिशनार बिथाङा सानसे समाव क'क्राझार नबोदयनिनो प्रिन्सिपाल जानानै थांनाय बिथांजोंबो जों रायज्लायहरबाय आरो जोंखौ माबाया जा जयन्त MLA बिथाङाबो गोबां मदद होखांनानै जों सिटि अर्डार खालायबाय दा माखासे माने मेरामति माखासे नांगौ बायदि एकमडेसना थोजासे नङामोन नालाय कनस्ट्राक्सन खालायनो दा अलरेडि बेयाव जागासिनो दङ आरो दा बेफोर जोङो नबयुथ वेलफेयार फेमिलिया लोगोसे गंफ्रोमबो नबोदयाव थाखानाय एलुमिनाइ एसोसिएसनफ्रा जोङो जेवजायै लोगो नांनानै जोङो सोलोंथाइनि बिथिङाव स्पेसियेलि जों खामानिखौ मावनो हादों आरो जोङो गोजोननाय दङ आं बेखिनिखौ आं रायजोनो आङो फोरमायनानै आं गोजोननाय मोनो आरो समाव नोंथांमोना बिथांनिफ्राय थामहिनबा अर्जुन नार्जारि बिथांनिफ्राय गोबां नबोदयानि बागै मिथिना मोनबाय आरो बिथांमोना मोनसे हानजा दानानै अर्गानाइज दानानै बिथांमोना नबोदयनि गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा सांग्रांथि मेल लाबोगासिनो बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिबाय आरो जों बिथांनियाव माखासे बाथ्राखौ जों मिथिनो नाजागोन दा आथिखालावहा जेनेबा नोंथाङा खालि BTR रिजन डेभेलपमेन्ट एबा फेल'शिपनि जेनेबा माखासे बाथ्राखौल' बुङाखै गोबां बाथ्रा बुंबाय आरो नोंथाङा सासे गागि BTR ओनसोलनि आबादारिबो होनना बुंजागोन आबादारियावल' नङा सोलोंथायावल' नङा सोलोंथाइ बिथिङावल' नङा गोबां बिथिङाव नोंथाङा बाहागो लाबोदों स्पेसियेलि बुंनो थाङोबा राजखान्थियावबो नोंथाङा बाहागो लाबोदों नङा होमबा दा बे हिसाबै नोंथाङा सासे अमाबो फार्म दङ दाउ फिसियो अमा फिसियो बोरमाबो फिसियो बेफोरबायदि माने गावनि आथिङाव गाव माबोरै गसंनांगौ सोरखारखौ माने आसा खालामालासिनो सोरखारि साख्रिखौ आसा खालामालासिनो बेबायदि गसंबोदों नाथाय आथिखालाव जों BTR ओनसोलाव गोबां बेबायदि नुनो मोनदों जे माखासे लाइमोनफोरखौ जे माने खालि सोरखारि साख्रिखौ माने नोजोर होयो माने सोरखारखौ माने ओरैबायदि दुसियो दासिमबो सरकारा माने साख्रि होनो हायाखै नाथाय बिथांमोननि थांखिया जे सरकारि साख्रिल' जानांगौ नामा दा बिनि बागै नोंथाङा आथिखालनि लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानो कारेक्ट दा बेयाव जिहेतु जोंहा फैयै जों जोबथा समाव जों सफैबाय आं मोनसे खोथाखौ आं क्लियार खालामनो आं लाग्रोनो आं सानो आरोना राजिब बाथ्राया जाहैबाय जेनेबा पलिटिकेलि आं जुदि बुङोब्ला आं बर्तमान बिराद निउट्रेलखा आंहा रावजोंबो जेबो बेबायदि एफिलिएटेड गैया दहाय आं बुंनायानो जाहैबाय हयथ' गोसो सिंदा आङो जोंथ' भट होखायो नालाय जों सोरखौबा सासेखौ होखागोन हयथ' आङो बे डेम'क्रेटिक आहा मोनसे माने बे आंनि साफ्रेस बा राइट बियो आं बेखौ आं एक्सारसाइज खालायखागोन दा बेखौ आङो दा खिन्थु आं निउट्रेल बिराद निउट्रेल बिराद क्लिनाव दंखायो आङो पलिटिक्सनि जेबो इफेक्ट गैथ'आ आरो साइड इफेक्ट गैथ'आ खिन्थुबा नै पलिटिक्सआव आं बुङोब्ला आं गोसोखाङो जेब्ला आङो कटन कलेजाव फरायबाय दंमोन 2011 निफ्राय 14 सिम आङो कटन कलेज बड' लिटारेसि ससाइटियाव आङो 12 and 13 आङो बेयाव GS जाबोदो जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि 13 आरो 14 बेयावबो आङो गाहाय नेहाथारि हिसाबै कटन कलेज बड' लिटारेसि ससाइटियाव आङो गाहाय नेहाथारि हिसाबै आं खामानि मावबोदों दा ओमफ्राय 12 and 13 कटन कलेजआ इउनियन इलेक्सन जायो अब्लानि आं बे आर्किबि हस्टेलाव दंमोन कसम'पलिटेन होननानै बुङो दा बेयाव आङो जोंनिया बै समाव आसुआ जोंखौ सापर्ट खालायोमोन अल आसाम माने एसामिस स्टुडेन्ट इउनियना बैयाव आङो आसुनि जानानै कटन कलेज इउनियन माने इलेक्सनाव जेनेरेल इलेक्सनाव आङो गेम सेक्रेटारि हिसाबै आङो बेयाव माबादोंमोन आरो दा पलिटिक्सनि खोथा रायलायब्ला आङो बैयाव थांफिननो गोनां जायो खिन्थु स्टुडेन्ट पलिटिक्स आं खालायबोदों ओमफ्राय बिनि उनाव जेब्ला जों मुम्बाइआव थादोंमोन जोङो
रहित बारमुलानि जेब्ला जोंहा सुइसाइड केस जादों बै समावबो जोङो जोंनि मुम्बाइआव फरायहैनाय जोंनि माखासे लोगोफोर बा बिदाफोर जोङो लोगो नांनानै जोङो बेयावबो एसे एनै जोङो माने जों बाहागो लाबोदो गामसा गानदो जोङो बर'आवनो लिरनानै जों माखासे प्लेकार्ड जोङो लानानै जोङो डेमनस्ट्रेसन खालायनाय स' दिस आर साम माने मेम'रि आरो आं जुदि राजखान्थिनि बिथिङाव बुङोब्ला बाट कारेन्टलि आङो बिराद क्लिन आंहा जेबो माबा गैया आइ एम जास्ट माने ससियेल सेक्टराव बा डेभेलपमेन्टेल सेक्टराव आं खामानि मावबाय थानाय सासे जायोमोन आरो दा नैबे समाव आं जेनेब्ला बुंनो सानगोन आरो जे आथिखालाव मोनसे जा गोदोर मोनसे माने माबा दङ स्टिगमा बुङोलै बेखौ दे स्टिगमा मोनसे लेबेलिं दङ लेबेलिं थियरि जे साख्रि बुङोब्ला सरकारि साख्रियासो साखरिनो बिनि उनाव आउटसाइड अफ माने गभर्नमेन्टआ जायखौ जों एनजिअ सेक्टर होननानै बुंदो दा मानसिफोरा सानो जेनेबा एनजिअ मावनाय माने बे साख्रि नङा होननानै बुङो आरो माने दा माखासे बिथिङाव सरकारा गावसोरो सहैस्लाबैखायनो मावनो हायैखायनो गभार्नमेन्टआनोथ' माखासे माने ओइ फान्डिंखौ खालायोना एनजिअनो दा एनजिअ बुङोब्ला गासैबो एनजिअफोरा आउटसाइड अफ सरकारनि बाहेरायाव थानायानो एनजिअ नन गभार्नमेन्ट अर्गानाइजेसन बा दा बाथ्राया जाहैबाय नोङो नोंनि एनजिअखौ माबे मोनसे आयेनाव नोङो बेखौ रेजिस्टार खालायो ससाइटि रेजिस्ट्रेसन एक्ट थाबाय ट्रास्टिक दोङो जा कम्पानि बायदि बायदि एक्सपार्टफोरा बेखौ मोजाङै मिथिगोन जेराव आं बारा एक्सपार्ट नङा बाथ्राया जाहैबाय नों जेनेबा जोंहा गामि गामि आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थानाय जे आंनि फिसालाया बा आंनि फिसाजोआ लेखा फरायनानै सरकारि साख्रि मोनथारनांगोन जों सरकारि साख्रिखौनो होसो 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 मालाबा जोंनि गथ' गथाया बा मालाबा जोङो आनएमप्लय जानानै थाहैयो बैसोआ जोबलायलाङो मानो होनब्ला बिसोरनि साननायब्ला जे एनजिअनि साख्रिया साख्रि नङा आरो साख्रि माने गभार्नमेन्टनि साख्रियासो साख्रिथार बे जाहा मोनसे लेबेलिं दै बै लेबेलिं बा स्टिगमाखौ जोङो डिसेन्ट्रेलाइज जोङो खालायनो हानांसिगौ आरो बुहुमा सोलायबाय समाजा सोलायबाय थिग बेबायदिनो बर' जाथियाबो मोनसेल' फिसासा माबा मोनसे जुग्राफिकेल टेरिटरियावल' रायजो जाना थायासै गोसारजोब्बाय बर'आबो सोरगिदिं बुहुमनि खना खनला गासैयाव बर'आ रायजो जागासिनो थिग बेबायदिनो जोंनि साननाय हनायाबो जोङो सोलाय नांथारसिगोन आरो दा बे समाव आङो बुंगोन जे साख्रि होनोब्ला दिनैनि दिनाव गभर्नमेन्टनि सेक्टराव जों साख्रिखौ बुङोब्ला बिराद चेलेन्जिं आरो बिराद लिमिटेड गासैबो दिनैनि दिनाव मा जागासिनो जे प्राइभेटाइज जागासिनो दङ जेब्ला नोङो प्राइभेटाइज खालायगोन गभर्नमेन्ट सेक्टरखौ अब्लानिया कम्पिटिशना जोंहा बारा जायो आरो क्वालिटिनि गोनांथि जाहैयो नङा होमबा दा हमनानै लादो दिनै जेनेब्ला नोङो नोंनि बड'लेण्ड बुब्लियाव सोरखौबा नों सासे जुदि एंकरिं बा सोरबा सासे जायखिजाया बिथिङाव एमप्लयि जुदि लायोब्ला नोङो बिनो दरमा होगोन नङा होमबा बे दरमा होगोनखायनो नोङो जेसेबांनो नों दरमा होगोन बिनि 2 गुन नोङो बिनि सार्भिसखौ नोंनि बड'लेण्ड बुब्लियाव मोननांगोन बिदिब्ला क्वालिटिया मेटार जानोसै पस्टआ खालि जाबाय मोनसे एप्लाइआ खालायदो 10 खिन्थु नों लागोन जायनो नैबे बिथिङाव खामानि मावखानाय आरो बेहा गोलाव सम बे बिथिङाव खामानि मावखानाय एक्सपिरियेन्सआ दंखायो जे खामानि मावनायनि रोंगौथिया दङ नोंथ' बेखौसो लागोन बेखौ नों मानो लानांगोन नोंनियाव बेयाव जेसेबांनो नों दरमा होदो बिनि नोङो बांसिन मा मोननांगोन सार्भिस मोननांगोन आरो बे सार्भिसा मा जानांगोन क्वालिटि जानांगोन ब्राबाय मानो होनबा नोंनि बायदि दिनै मिडिया मार्केटआव बिराद मोजां मोजां मिडिया इन्डास्ट्रिया फैबाय चेलेन्ज नङा बयबो बयखौबो माने साबसिन गायसननाय दा बै समाव नोङो नोंनि एमप्लयिखौ सासे क्वालिटि गोनां नों मानसि लाथारनांगोन दा बेबायदि बेलायाव दिनै जोंहा जेनेब्ला गभार्नमेन्टनि खोथाखौल' जोङो बुङोब्ला दिनैनि दिनाव जिहेतु माने प्राइभेटाइजेसना जोंनिया अलरेडि जाखाजोब्बाय एडुकेसन सेक्टरावनो जा बायदि बायदि सेक्टरावनो जा प्राइभेटाइजेसन जाखाबाय प्राइभेटाइजेसन जायोबोला जोंहा गभर्नमेन्टआ कन्ट्रेक्चुवेल माने माबायाव जायो आरो कन्ट्रेक्चुवेल बायदि जालाङो आरो दे कन्ट्रेक्चुवेल बायदि महाबा बोसोरनै बा बोसोरथामनि उनाव आरो बियो माने कन्ट्रेक्टआ एक्सटेन्ड जागोन थिग बेबायदिनो आं नोंनो मोनसे खोथा आं बुङो आरो दा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन बेफोराव जायफोरा माने रुरेल लाइभलिहुड मिशनाव जायफोरा खामानि मावगासिनो बेबो मोनसे बिराद गिदिर मोनसे प्रजेक्ट बायदि बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बेबो किबन माने एक्सटेनसन जाबाय थायो एक्सटेनसन जालांबाय थायो बे थिग बेबायदिनो नोङो जुदि माने इउनिभार्सिटि कलेजावबो नायोब्लाबो दानिया बांसिन माने प्रफेसार बा लेक्सारारफ्राबो माने कन्ट्रेक्चुवेल बेसिसाव फैयो एक्सटेनसन जाबाय थायो आरो जालांबाय थायो दा बेखायनो आं खावलायगोन जे जायखिजाया खामानिया खामानि
नाथाय नंगौ जों मोननै मोनथाम जा फारागा थायो गभर्नमेन्टआव थायोब्ला नोंहा सिकिउरिटिनि खोथाया फैयो माखासे सिकिउरिटिना खिन्थु बेखौ जोङो जुदि नायबाय थायोब्ला जोंनि समावबो बारलांगोन आरो जोङो जेब्लासिम जों साख्रिखौ प्राइभेट गभर्नमेन्ट होननानै बुंबाय थागोन बे लेबेलिं थिउरिनिफ्राय बे लेबेलिं स्टिगमानिफ्राय जोङो उदां जानो हानाय नङा जायनि जाहोनाव जोङो माखासे मानसिफोरखौ जों इनडाइरेक्टलि थुलुंगा होनांगौनि जायगायाव डिसकारेजमेन्टसो होनाय जायो ओइ नोंसानि फिसालाया मा साख्रि मावोलै हमनानै ला एनजिअ मावो एनजिअसो बेथ' प्राइभेटसो लोगो लोगो डिसकारेज होनाय जाहैबाय नङा होमबा जेराव जोंनो दिनै थुलुंगा नांगौ जेराव दिनैनि दिनाव साख्रिनि थाखाय लारि मोननै मोनथाम पस्टनि थाखायनो जुदि बेयाव 1000टा गाहाम जुदि नोंहा जेनेबा बिनायसाया जुदि फैयोब्ला नों नायदो कम्पिटिसनखौ नङा होमबा दा बेखायनो आं बुंगोन जे कुनु मोनसे साख्रिया प्राइभेट बा माने ओइ पाब्लिक आं बेखौ आङो रुजुनायखौ आङो लुबैया दिनैनि दिनाव जायखिजाया बिथिङाव नोङो मावनानै नों जुदि बेयाव जब सेटिसफेक्सन नों जुदि साख्रिखौ मावनानै गोजोननाय मोनदोंब्ला गाव हिसाबै गोजोननाय मोनदोंब्ला इउ कन्टिनिउ एन्ड इउ गो फर इट नों बेयाव थां नों माव खिन्थु जोङो नैबे आरो आइ आफाया बुंदोंमोनब्लाबो जोंनि गोदोनि समाजा बुंदोंमोनब्ला जे जेनेबा प्राइभेट पाब्लिक जोङो दिनैनि गोदान जेनेरेसना बुङाबानोथ' जाबाय जायखिजाया जोङो जेराव जोङो साख्रि मावनानै बा खामानि मावनानै जों गोजोननाय मोनदों जोङो बेयाव जोङो थांनाया मोजां आरो बयनिबो प्रफेसना बयनिबो मिजिङा बयनिबो माने एक्सपार्टिया आलदाखा दा बे हिसाबै जों थांनांगोन दा नैयाव नों मोनसे खोथा बुंबावदो जे लाइमोनफोरनो मा मेसेज होनांगौ होननानै आंथ' मा मेसेज होनो जेनेबा दहाय बुंखानाय बायदिब्ला आं गावबो सासे लाइमोन हिसाबै आंबोथ' गभर्नमेन्ट साख्रि मावा नालाय आंबोथ' प्राइभेट माने मोनसे लुबैनाय ओरैबायदि जेनेबा आथिखालावहा माने BTR गभर्नमेन्टआ माखासे दाउ अमा फिसिनानै माखासे गावखौ गावनि आथिङाव गाव गसंनो मोनसे माबा रानना होदों दा बेबायदिजों जोंनि बर' लाइमोनफोरा बेफोरबायदि फार्म माबा माबि खुलिनानै माने गाव गसंथाइ खालामना लानो हानाय हाथारोब्रा राजिब भाई मानो हाया जानो जेनेबा जोङो मालाबा जोङो जेब्ला जों गभर्नमेन्ट स्टेक हल्डार आरो एनजिअनि स्टेक हल्डारजों जों रायलायोब्ला नोङो माने मा जानांगोन जे गासैबो समाव गभर्नमेन्टखौ नों सोनारबाय थाबोला हयथ' नोंनि समा ओरैनो ओंखारलांगोन नों जायखिजाया बिथिङाव जेराव नोंहा जेनेबा एक्सपार्टि दङ नों बिदिनो थांखानांगोन दा BTR गभर्नमेन्टनि खोथाखौ नोंथाङा बुंदो जेबायदि गोदान बिथांमोना माने माबा लाबोदो अनसुंथाइ गोदोर मिशन लाबोदो जेरै बड'लेण्ड जाहा माने पिक मिशन फैदो बड'लेण्ड जेनेबा जाहा माने हेन्डलुम मिशन बायदि फैदो बिथांमोननि लिडारशिपआव गोदान फैदो जों बेफोरखौ जों बाख्नायनांगोन जे बेथ' सरकारि साख्रि नङा थ्रु बेफोर मिशनजों सोरखौबा जोङो स्किल ट्रेनिं जों होबाय दा नाय एमप्लयमेन्टनि खोथायाव आं मोनसे खोथाखौ बुंबावनोसै एमप्लयमेन्टआ मोनसे बाय प्रडाक्ट दै भाई जुदि नोंनियाव स्किल थायोब्ला एमप्लयमेन्टआ फैखागोन स्किल माने मा नोंनाव एमप्लयाबिलिटिया दङ नङा होमबा दा बेनिखायनो नैबे गोदान जाय अनसुंथाइफोरखौ बिथांमोना लन्चिं खालायगासिनो बिराद वेलकामिं स्टेप बियो बैफोर स्किमनि गेजेरजों माखासे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बा आइ आफामोना बिनि गेजेरजों बिथांमोना माखासे स्किल ट्रेनिंखौ मोननो थांगासिनो जेब्ला स्किल ट्रेनिंखौ नोङो मोनोब्ला नोंनि लाइभलिहुडआ अलरेडि गेरान्टि बियो लाइभलिहुड माने मा नों एमप्लय जानानै थाहैबाय माबोरै एमप्लय जानानै थाहैबाय आंखौ जुदि दा जि दानो जुदि आंखौ मोजाङै जुदि ट्रेन खालायबाय माखासे बाहेरनि एक्सपार्टखौ लाबोनानै बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गेजेरजों आं जुदि मोजां जुदि दानो रोङोब्ला दिनै मार्केटआथ' एभेलेबेल ना दिनै जोंनि जि दानाय बायदिसिनाफोरखौ दिनै सब गुबुना मेसिनजों दानानै जोंनो मास लेभेलाव साप्लाय हरो जोंनि बर'नि जेसेबां माने जि दानायफ्रा मार्केटनि डिमान्डखौ बिथांमोना मोनहास'वा मार्केटआव ओरैबायदि डिमान्ड दङ जों साप्लाय होनो हाया दा गासैबो जेनेबा जोंनि ट्रेडिशनेल जि दानाय बायदिसिनाखौ जों नै केलकाता बेफोरबायदिया जोंखौ कन्ट्रल खालायनानै दङ मन'पलि मार्केटफोरबायदि दा आं बेखौनो बुंगोन जे दा थिग बेबायदियैनो पिगारि मिशनावबो दहाय आं गावखौनो आं बुंबाय जे जोङो जुदि मोजां आं जुदि बे सेक्टराव जुदि आं गावखौनो गाव ट्रेन आप खालायबाय जे साइन्टिफिक आदब खायदादो आं माबेबा मोनसे लाइफ स्टकनि माने खेथियक जानोब्ला आंनो माखासे ट्रेनिं नांगोन बै ट्रेनिंखौ जुदि आङो मोनखाङोब्ला आंनियाव जाखिनि एसे इनभेस्टमेन्टखौ आं जेने होनो हायो आंनि केपासिटियाव बेखिनि इनभेस्टमेन्टजों नों जुदि मावलाङोब्ला नोङो निस्सय बे लामाजोंबो नोङो जाफुंसार जाहैनो हागोन दा खोथाया जाहैबाय जेनेबा बेयाव मोननै मोनथामसो डाइनामिकखौ नोङो नायनांगोन दै राजिब भाई मा स्किल ट्रेनिं बुंबाय थादो दे नोंनो स्किलबो होबाय खानाय सिननायबो नोंनो होबाय नोङो रोंबायबो एकदम नोङो बिराद मोजां खानाय सिननो रोंबाय देलायहोनो रोंबाय गासैबो रेडि ओमफ्राय दा नोङो लाइभलिहुडनि थाखाय मोनसे नोंनो मोजां मोनसे बिउटि पार्लार बा सेलुन खुलिनांगोन बैखौ खुलिनो नोंनो मा नांगोन दा एसेबाबो इनभेस्टमेन्ट नोंनो नांथारगोन गरसे गरनैबाबो सामथिं एमाउन्टआव इउनिट इनभेस्टमेन्ट दा बै इनभेस्टमेन्टखौ नोङो माबोरै
माने बानस'गोन जेराव नोंनियाव गैखायाब्ला आं बुंगोन स्किल जायखिजाया स्किलनि बिथिङाव स्किल प्रजेक्टआव स्किल ट्रेनिंआव आंनिबा माइक्र' फाइनेन्सिं लिंकेजेस उइथ दा माइक्र' फाइनेन्स लिंकेजेस उइथ दा ल'ना एसेबाबो बे इनसेन्टिभा थानांगोन आरो दा आं नोंनो ट्रेनिं होबाय खानायखौ माबोरै सिनांगौ जिखौ माबोरै दानांगौ अमाखौ माबोरै फिसिनांगौ साइन्टिफिक आदब खायदा दै गासैखौबो दा ओमफ्राय नों रोंजोब्बायबो दा मार्केटआव नों थांनो थाखाय जानजिबो खाफ्राबाय रेडि जानानै दं खिन्थु नों मार्केटआव थांनोब्ला नोंनो इनभेस्टमेन्ट नांगोन बै इनभेस्टमेन्टनि थाखाय आं बेखौसो आङो खावलायनो सानो जे जोङो लिंकेजेस उइथ दा माइक्र' फाइनेन्स लन बै लना जाहाथे जायफोरा एकदम माने मोनथारनांगौ जायफोरा मोजां ट्रेनिं लामारथारदों बिथांमोननो जोङो माने माखासे जाहा जेनेब्ला फाइनेन्स माइक्र' फाइनेन्सआव जोंहा माखासे मोजां जेनेब्ला माने माबा माइक्र' फाइनेन्स बेंक थायो बैफोर बेंकखौ जुदि गभर्नमेन्टआ मोजाङै जुदि बिथांमोनजों रायज्लायनानै मोनसे कनफिडेन्सआव रेप' बिल्डिं बानायनानै बड'लेण्ड ओनसोलनि आबादारिफोर बड'लेण्ड ओनसोलनि जौगाफुनाय इमार्जिं एन्ट्रप्रेनियर बा बिजनेसमेनफोरखौ जुदि थुलुंगा होनोब्ला माखासे माइक्र' फाइनेन्सिं बेंकफोरखौ जों लाबोनानै जोङो माने माबा खालायनांगोन दा जेरै माने इन्टारनेसनेल नेसनेल लेभेलनि जिबायदि एजेन्सिया फैदो थिग बेबायदिनो बिथांमोनखौबो लाबोनांगोन माने ट्रेनिं होखांनायनि उनाव नोंहा फल'आपआ मा दहाय आं जेब्ला नबुरिनि खोथा बुंदोंमोन जोङो एवारनेस केम्पेनिं खालायखांनायनि उनाव जों आइटिसि होदो नङाब्लाथ' दानिया जेनेबा जायखिजाया बाथ्राखौ बोसोन होनाय स्पिच होनायाथ' बयबो गोरों जाबाय नङा होमबा खिन्थु इउ हेभ टु डु सामथिं डिफारेन्ट वे सेम थिं बाट इन डिफारेन्ट वे आरो बे बुस्थुखौ मावनोब्ला नोंनियाव मोनसे गुड उइल नांगोन जे नों जुदि बड'लेण्ड रिजननि थाखायनो आन्दलन मारथारदोंमोनब्ला बिनि थाखायनो जों जुदि सोमावसारदोंमोनब्ला दा नोंथाङा सोमावसारखांनायनि उनाव जुदि रायजो राजाया नोंखौ राजखुंथायनि मासियाव देरहाहरबायब्ला नोंथाङा लकेल एमसिएलए एमएलए हिसाबै आरो काउन्सिलनि सरकारा अपोजिसन सरकारफ्राबो बेफोरबायदि लाहार फाहारखौ जाहाथे जेन खालायना होयोब्ला बांसिन मोजां जायो स्किल डेभेलपमेन्टनि कनसेप्टआ स्किल होयोब्लाल' ट्रेनिं होयोब्लाल' जोबहैगोन आं बेखौ आं साना दा बेखायनो आंनि गोदोरथार मेसेजआ बेनो आरो आं बेखौनो बुंगोन निश्चय बे समाव नोंथांमोना मिथिना मोनबाय आथिखालाव बिटिआर रिजन एबा थामहिनबा बड'लेण्ड रिजनाव गोबां माने लाइमोनफोरखौ बिथाङा माखासे मटिभेसन सांग्रांथि होबाय आरो माखासे लाइमोनफोरखौ जाहाथे गावनि आथिङाव गाव गसंनो हायो बेफोरखौ गोबां मेसेज होबाय दा बे समखिनिखौ एबा गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नाब्लाबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव फैनानै बे सम होनायनि थाखाय जों बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै मोगा-मोगि लानाय मोनसे मोजां लामा ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेसनेल पार्कआव समायना दावराय जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जीप राइड एलिफेन्ट राइड की टावर रिभार रेफ्टिं विलेज विजिट्स फ्री इथनिक फुड माल्टि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराय जंगल रिजर्ट मानास नेशनल पार्क कियाथि गाउन क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो
बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्लरिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. मोनसे गोजोनथाव खौरां। BTR हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे BTR आव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। BTR गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे BTRनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो BTRनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। BTR हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे BTR आव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। BTR गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो